प्रमोद बर'जों लोगोसे गंफ्रोमबो निउज पर्टेलनि रिपर्टार्स आरो केमेरामेनफोरखौ बरायग्रोबाय। दिनै UPPLनि आफादगिरि प्रमोद बर'जों मोगा-मोगि लानाय हाबाफारिखौ आं काबेरी कसारी एंकर महरै बड'लेण्ड रादाब निउज पर्टेलनि जानानै दैदेनगोन। बोरैथि बोसोरनि थांनाय 27 जानुवारि 2020 इं अक्ट'आव जानानै थांनाय बिटिआर एकर्डखौ लानानै मोननैसो आफादनि दैदेनगिरिफोरा समाजाव गोरोन्थि मेसेज होनायखौ नोजोर बोनानै माहारियाव गोजोन खौसेथिखौ नोजोर खालामनायनि सार्थआव सैथोथिखौ फोरमायनानै होनो गुबैयै दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। बेजों लोगोसेनो दिनैनि हाबाफारियाव बयखौबो बरायबाय। सेथियाव दङ आर'नाइ रादाब। 1985 मायथाइयाव आसाम सरकार आरो आसामजों आरो भारतजों चुक्ति जादोंमोन। बे चुक्तियाव दफाफोरखौ दासिमबो मावफुङाखै। नाथाय नैबे समाव बिटिआरआव जा दफाफोर दङ बे दफाफोरखौ मोजाङै मावफुंजोबगोन ना मा होननानै 100% मावफुंजोबगोन नामा होननानै बिथाङा सोंदों। মই সকলোকে ধন্যবাদ জনাইছো। প্ৰথমবাৰৰ কাৰণে আমাৰ এনেকুৱা পৰ্টেল আমাৰ চেনেল সকলৰ পৰা যি প্ৰেছ মিট আয়োজন কৰিছে প্ৰেছ কনফাৰেন্স এইটো মই ধন্যবাদ জনাইছো। दा যি सोंलुखौ सोंदों 85आव आसाम एकर्ड जादों बियो फुल्लि इमप्लिमेन्ट जायाखै। बिटिआर एकर्डा जागोन ना जाया जोङो मिथिगौ। आसाम एकर्डल' नङा नर्थ इस्टआव गासै 29 एकर्ड जादों आरो जोंनि बिटिआर एकर्डा बियो 30 एकर्ड बियो गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो बर' आफादफोरजों खालामनाय बियो गोरोबथा आरो बे गोरोबथाखौ आङो फोथायो बियो इमप्लिमेन्ट जागोन। बेवहाय जिखिनि दफाफोर दङ बे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो गभर्नमेन्टआ हागोन आरो बेवहाय जेबो हेंथा गैया बे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव। माखासे एकर्डनि दफाफोर थायो जेफोरनिखि गुबुन गुबुन हारिफोरखौ बेखौ कनभिन्स खालामनायाव गभर्नमेन्टआ सम लायो। दा अब्लानो बे एकर्डआ इमप्लिमेन्ट जानायाव सम लायो। आसाम एकर्डआव गुबैयै मोननैसो दफा दङ। बे दफाखौ गोबां हारिया अपोज खालामदोंमोन। बे दफाफोरखौ बिथांमोना बेनिखायनो इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै आरो बेबायदिनो किसुमान माखासे दङ अपोज खालामाबाबो गभर्नमेन्टआ इन्टेनसनेलि बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामा। मानोना गभर्नमेन्टनियावबो गोबां समाव सिनसियारिटिनि लेकिंआ थायो। दा नंखायनो एक्सपार्ट्स मानसिफ्रा एक्सपिरियेन्स मानसिफ्रा बुंदों जे मोनसे गोरोबथा खालामनाया जोबोद गोरा बाथ्रा। गोरोबथाखौ ओरैनो खालामनो हाया। सोमावसारनायनिख्रुइ मोनसे गोरोबथायाव थांनांगौआ गोब्राबसिन आरो गोरोबथा खालामखांनानै गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौआ बिनि दफाफोरखौ आरो गोरासिन। दा बिदि होननानै जों गोरोबथाखौथ' खालामालासिनो थानो हाया। मानोना मोनसे हारिनि जेंनाखौ मोनसे ओनसोलनि जेंनाखौ सुस्रांनोबा गोरोबथाखौ खालामथारनांगोन आरो आं दायो फोथायो कि भारत सरकारा बे एकर्डखौ लानानै जेरैबायदि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार बयबो इनभल्भ जादों। दा नंखायनो बेयो मोनसे नेशनेल कमिटमेन्ट आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामथारदों। दानिया दङ बर'सा निउज पर्टेल। बर'सा चेनेलनिफ्राय आं मोनथाम बसुमतारी गिबियाव दिनैनि बे उदां सोंनाय फिननाय हाबाफारियाव सारखौ बरायना लाग्रोबाय। जोंनि चेनेलनि गेजेरजों आर'ज मुसाहारि बिथाङा सारनिसिम मोनसे सोंथि खालामहरदों। सोंथिया जाबाय जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां पिकनिक स्पट आरो दावबायारि थावनि टुरिस्ट प्लेसफोर दङ। जुदि बैफोर जायगाफोरनि इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ जौगाहोयोब्ला ओनसोला जोबोद जौगाखांगोनखौ मिजिंथिनो हायो। जुदि UPPLआ सरकाराव फैयोब्ला बे बिथिङाव मा राहा लागोन सारनिफ्राय फिननाय मोनगोनखौ आसा खालामो। आरजे मुसाहारिनिसिमबो आङो साबायखर बावहरबाय। एबारनि गोरोबथायाव जोङो गासै मोनजि गुबुन गुबुन टुरिस्ट एट्राक्शन पइन्ट एबा जोंनि नेशनेल सेंचुरी बा पार्कफोरखौ जों बेवहाय मेनसन खालामदों आरो बे गासैबो जोबोद समायना रमायना मिथिंगानि गेजेराव थानाय स्पटफोर कालामाटी बगामाटी बेफोरखौ लानानै जोंहा भैरबकुन्द धीर माने बिलो गोबां जायगाफोर दङ। बेफोरखौ जोङो बेवहाय फोसावदों एबा जोङो बेवहाय दाबि दैखांदों आरो बे हिसाबै गभर्नमेन्टआबो एग्रि खालामदों। गिबियाव आं सानो कि बे ओनसोलफोरनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टखौ जों खालामनांगोन। बेजों लोगोसे बिनि साखाथि फाखाथियाव थानाय जोंनि माहारियानो जा बा गुबुन माहारियानो जा बै सुबुंफोरखौबो जोङो बेवहाय
ट्रेन खालामनांगोन कि बेवहाय टुरिस्टफोरा फैयोबा जाहाथे सिकिउर मोनसे थासारि मोनो आरो बेवहाय टुरिस्टफोरखौ जाहाथे मोजाङै आखल दिन्थियो बेवहाय गाज्रि जाहाथे जेबो खालामा बिनि थाखाय बिसोरखौबो ट्रेन खालामनांगोन आरो इक' टुरिज्मनि जि नलेज इक' टुरिज्मनि जि इम्पर्टेन्स बेखौ बिथांमोनखौ जोङो फोरोंनांगोन दा बेखौ जोङो ट्रेन खालामनो थाखाय जोङो थिग खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे बे टुरिस्ट स्पटफोरखौ जोङो माने नेशनेल जि टुरिज्मनि मेप बेयाव जोङो सोनांगोन दा बेखौ थांनाय सरकारा बेखौ खालामाखिसै जों गोबां समाव बुंदोंमोन जे जोंनि माखासे स्पटखौ इन्टारनेशनेल टुरिस्ट स्पटआव जि मेप दङ टुरिज्मनि मेप दङ बेवहाय सोनांगो अब्लासो बै मानसिफ्रा मिथिगोन कि जोंनि ओनसोलाव मा दङ मा गैया दा नंखायनो फार्स्ट इनफ्रास्ट्राक्चार बिथांमोननिफ्राय फैनाय थानाय आजिखालि हम स्टे खालामो गामिनि न'फोराव बिथांमोना थाहैयो बायदिसिना स्टाडि खालामो रिसार्च खालामो बै परिबेसफोरखौ जों बानायनानै होनांगोन खारन जोंहा दिनै बिटिआर ओनसोलाव रेभिनिउ होनना बुंबा बारा कुनु सोर्स गैसोआ जिहेतु इन्डास्ट्रि गैया दैमा दैसाफोर दङ बेवहाय जोङो हाइडेल प्रजेक्ट खालामनो हायो बेखौबो माखासे बेवहायबो माखासे हयथ' हेंथा थागोन माखासे जेंना थागोन दा बेनि बादै जोंहा टुरिज्मखौ थिग खालामनो हायोब्ला जोंनि ओनसोलाव गोबां मानसिफोर फैगोन खारन मानासआ जोबोद पपुलार मानासाव जिखिनि डाइभारसिटि दङ बेयो जोबोद पपुलार वर्ल्डआव दा बा मानासजों लोगोसे जोङो बे टुरिज्मनि जि मोनसे मेप बेवहाय सोफानो हायोबा गोबां टुरिस्टखौ एट्राक्ट खालामनो हागोन आरो इनफ्रास्ट्राक्चारनि बेलायाव जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय जिहेतु एकर्डआवनो जों 10टा स्पटखौ डेभेलप खालामनांगोन होननानै जोङो बिनानै लाबोनो हाबाय बे 10टा स्पटखौ जोङो गासैबो बिथिंनिफ्राय बेवहाय गेस्ट हाउस बानायनाय बेवहाय टुरिस्टफ्रा फैयोबा टुरिस्टफोरनि गुबुन फेसिलिटिसफोरखौ होनाय बे गासैबो जिनिसफोरखौ जों बेवहाय खालामगोन दा बेनिखायनो टुरिज्मनि बेलायाव जोंहा गोबां मिशन दङ आरो बेखौ जों साक्सेस खालामगोन मोजां फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय बे समाव आं सनमान मुसाहारि एसएमएस खौरांगिरि बेवहाय एसएमएसआव फैदों एन्टनि नार्जारि बिथाङा सोंदों बिटिसि आरो बिटिआर मोननैबो गोरोबथाया जिहेतु भारत संबिजिरनि 6थि शिडिउलनि गेजेरजोंनो गोरोबथा जानाय अब्ला बिटिसि आरो बिटिआरनि फारागा मा बेखिनिखौ बिथाङा सोंदों एन्टनि नार्जारि बे समाव आफादगिरि सारखौ रिप्लाइनि थाखाय खावलायनाय जाबाय बे मोननै एकर्डआबो 6 शिडिउलनि मोनसे माबायावनो जादों नाथाय बेवहाय डिफारेन्सआ बेनो 6 शिडिउलब्लाबो बिटिसिआव माखासे गोहोआ गैयामोन आरो बे गोहोखिनिखौ जोङो मोननो हादों गुबैयै बेवहाय हम आरो पलिटिकेल डिपार्टमेन्टआ गैया मोनसे स्टेटआव बियो थायो नाथाय जोंनियाव हम डिपार्टमेन्टखौ जों मोनाब्लाबो डिपुटि कमिशनारखौ जोंनो नांगौ नङाबा जोंनि डेभेलपमेन्ट एक्टिभिटि एडमिनिस्ट्रेटिभ एक्टिभिटिस बेवहाय काउन्सिल हिसाबै बेवहाय जेबो से थाया दा बेनिखायनो नैबे एकर्डआव बे डिपुटि कमिशनारखौ बेवहाय डाइरेक्टलि काउन्सिलाव ट्रेन्सफार खालामनानै लाबोनो हानाय मोनसे दफा दङ एसपिखौ ट्रेन्सफार पस्टिं खालामनो हानाय बेवहाय दफा दङ आरो बिनि अनगायै बेवहाय गिदिरसिन खोथाया जाहैबाय डाइरेक्ट फाइनेन्स भारत सरकारनिफ्राय काउन्सिलाव डाइरेक्ट फाइनेन्स जि खालामनायनि प्रसेस बियो जासिगोन आगोलाव 6 शिडिउलफ्राव बे गैयामोन आरो बेनिखायनो 6 शिडिउलफ्रा बाजेट बानायनानै स्टेट गभर्नमेन्टनो हरो आरो स्टेट गभर्नमेन्टआ गावनि गोसो बायदिसो बिथांमोना रिटार्नखौ हरोमोन फैसा थाखाफोरखौ आरो बेनिखायनो नांगौ बायदि रेशिय'आव बे फैसाफोरखौ मोना अनसुंथाइफोरखौ मोना नाथाय नैबे एकर्डनि गेजेरजों जि आर्टिकेल 280 भारत संबिधाननि बियो एमेन्डमेन्ट जागोन आरो 125 एमेन्डमेन्ट जागोन बिनि गेजेरजों बे एकर्डआव बिनि थोंजों राङारि भारत सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननायनि लामाया बेवहाय गेवसिगोन आरो बिनि अनगायै बेवहाय दङ जे बिनि जि सिमाखौ जोङो बारायनाय खमायनाय बे खोथाखौ आङो मिडियायाव बुंजोबनो नागिराखै नाथाय बेवहाय गिदिरथार मोनसे थांखि दङ बिनि माखासे सिटुएसनखौ फोजोबनो थाखाय आरो बेजों लोगोसे बेवहाय जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ मोनसे भायेबल जानो थाखाय मोनसे ओनसोला बेखौ टारगेट खालामनानै बे एकर्डखौ खालामनाय जादों आरो माखासे डिपार्टमेन्टफोर दङ जि डिपार्टमेन्टफोरखौ जोंनो नांथारगौ नाथाय गैयामोन बे डिपार्टमेन्टफोरखौ सोदेरनाय जादों दा बेबायदि माखासे दङ आरो बेजों लोगोसे दिनै बे गोरोबथानि गेजेरजोंनो जोङो मोनसेबाव
काउन्सिल मोननो हाबावबाय आरो बे गोरोबथानि गेजेरजोंनो माखासेफोर दफा दङ जि दफाफोरखौ जोङो मावफुंलाङोबा जोंनि जि बेयो काउन्सिलब्लाबो बे फुल फ्लेजेड स्टेट नङाब्लाबो बियो सोरगिदिं गासैबो बिथिंनिफ्राय जोबोद पावारफुल जागोन जोबोद स्ट्रं जागोन दा बेखौनो आङो बुंनो सानो दा बेवहाय गोबां डिफारेन्स दङ बिटिसिआव दिनै इन्स्टिटिउसनफ्रा गैयामोन बेवहाय गोबां इन्स्टिटिउसन फैबाय सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ जों मोनबाय जोङो बेवहाय अर्गेनिक इउनिभार्सिटि मोनबाय जों NIT मोनबाय बेजों लोगोसे गंनै मेडिकेल कलेज मोनबाय जेराव नर्थ इस्टआव कुनु स्टेटआवनो बेफोर गैया आरो बिटिसिआव बेफोर गैयामोन आरो बेजों लोगोसे जोङो रेल कर्स फेक्टरि जोङो मोननो हाबाय आरो गोबां बेवहाय दङ आङो टाइम सर्टखाय बुंजोबनो नागिराखै नाथाय जि मोनसे एकर्ड जादोंमोन एमेन्डेड 6 शिड्युल 2003 आव बेखौ लानानै जोंनियाव गोजोननाय गैयामोन कि बे मोनसे एमेन्डेड 6 शिड्युल बेनि पावार फांसना जोबोद खम जाबाय होननानै नाथाय दायो जोङो बेखौ पावार फांसनफोरखौ आरोबाव माखासे स्ट्रं खालामनानै बेखौ जोङो मोनसे मोजां फिनिशिंआव लाबोनाय जादों दा नंखायनो बेजों जोंनि जि एजेन्डा मेन एजेन्डा बियो फुलफिल जानायाव बियो जथेस्थ माने कन्ट्रिबिउसन होगोन आं बेखौ फोथायो Sir, myself Nilesh Lari from बड'ल. Mr. Martin Busmutai has a query, sir, to बड'ल to you. He asks or he wants to know from you. Question is that recruitment of test first candidate in PTC area is still pending. Therefore, outside PTC recruitment and engagement is going on. We are deprived. What will you do for this? And what about your vacancy posts in your provincial schools and colleges? Thank you. If he is candidate who is asking this question, he should not worry for this. This is not his fault. This is fault of the BTC government. BTC government has failed to address the grievances and problems of employment in BTC area, and because of their failure, our youths are depriving like anything in employment in this area, and particularly for TET pass candidates, it is the state government who has already appointed, I think 3 times to those who passed the TET exams, and in council they failed to appoint all the candidates who passed the TET exams. So the chief of the council, Mr. Hagrama Mohilari, and education EM, they failed in their policy to appoint these youths. We have lots of vacant posts, and it is not only a matter of vacant posts, it is with the central government policy, we have to maintain the ratio, pupil-teacher ratio, student and teacher ratio, 1:30. And in our council area, we have lots of information and data. In lots of schools, there are no teachers. However, they required, how much they required, it's not maintaining the ratio. I mean, so they can do it at any time, any moment if they take policy, but they fail to take any policy. So these youths are deprived, these candidates are deprived, and I assure after coming to power, the UPPL, the party, after formation of the government, will address the entire problem of teachers, students, and education problem from KG to PG to ensure quality education in our region. गोजोन फुंबिलिनि गासैबो गाहाम जासिगोन बर'खौरांनि आं मोनथायबारि इउपिपिएलनि आफादगिरि सारनिसिम मोनसे सोंलुखौ सोंदों बर'आ बसुमतारी इउपिपिएलआ खुंथायनि गोहोआव फैयोब्ला बिटिआर हालामाव जाख्ल'नाय गैयै गुड गभर्नेन्स गायसननो थाखाय नोंथाङा मा हाबाफारि आखायाव लागोन? इउपिपिएलनि बेयो मोनसे कोर एजेन्डा दिनै सोबख'नाय जाख्ल'नाय थगायनायनि थाखायनो जि जोंनि खुंथाय सामलायग्रा जोंनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा गाज्रि मोनदों आरो जोंबो साधारन सुबुंफ्राबो जोबोद खस्थ' मोनदों
आरो दिनै जि सोबख'नाय एबा जाख्ल'नाय बिनि थाखायनो जोंनि ओनसोलनि जौगानाया थाद'दों जेरैबायदि जानांगौ बिदि जायाखै दा बेनिखायनो जोंनि कर एजेन्डा हिसाबै जोङो बे जाख्ल'नाय एबा सोबख'नायखौ बन्द खालामनो थाखाय जोङो प्रायोरिटियाव माखासे हाबाफारि मावगोन एक नाम्बारा जाहैबाय इ गभार्नेन्स जोङो बेखौ जागायगोन जोंनि जि खुंथायनि जि खान्थि बेवहाय जोङो इ गभार्नेन्सखौ इन्ट्रडिउस खालामगोन इन्टारनेटजों जोङो माखासे खामानिखौ मावनांगोन जेरैबायदि मोनसे एप्लिकेसन जुदि अफिसाव होयोब्ला एप्लिकेसनजों लोगोसे थाखाबो होफानो गोनां जायो अब्लासो खामानिया जायो दा बे एप्लिकेसनखौ अफिसाव होआलासिनो जेला बियो गावनि पार्सनेल मबाइलजों एप्लिकेसनखौ हरगोन आरो बे एप्लिकेसनखौ बे पार्टिकुलार अफिसा रेजिस्टार खालामनानै बेखौ प्रसेस स्टार्ट खालामगोन अब्ला बेवहाय थाखा फैसानि खोथा थाया आरो बेखौ जोङो सेन्ट्रेलाइज मोनसे ट्रेकिं सिस्टेम खालामगोन जोंनियाव जिखिनि 47 डिपार्टमेन्ट जासिगोन दा बे 47 डिपार्टमेन्टआव बिनि गुबुन गुबुन थाखोनि जि अफिस दङ गाहाय थाखोसिम जोङो बेखौ ट्रेकिं सिस्टेम खालामगोन आरो बेवहाय नाम्बार थागोन बै नाम्बारा जेला सोरबा सासेया मेम'रेन्डाम होगोन एप्लिकेसन होगोन बा माबा मोनसे इस्यु लानानै माने थांगोन अफिसाव बे रेजिस्टार जानाय लोगो लोगोनो बे सेन्ट्रेलाइज मोनसे नाम्बार होनांगोन आरो बे नाम्बारा सेन्ट्रेल हेड अफिसाव बियो थागोन आरो बे सेन्ट्रेल हेड अफिसाव जोंनि जे 47 डिपार्टमेन्ट दङ 47 डिपार्टमेन्टनि ट्रेकिं खालामग्रा ट्रेसिं खालामग्रा बेखौ मनिटर खालामग्रा बेवहाय मानसिफोर थागोन आरो बिथांमोना बेखौ फल' आप खालामगोन जाहाथे सोरबाया बेखौ पेन्डिं खालामना दोननानै थाखा जानो हाया फैसा जानो हाया बेखौ जोङो खालामगोन आरो आफ्टार 3 मान्थ बा उइदिन 3 मान्थ जोङो मोनसे जनता दरबार खुंनायनि जोङो प्रग्राम लागोन जेरावनोखि जुदि बै समसिम रायजो राजाफ्रा होनाय एप्लिकेसन बा मेम'रेन्डामखौ सोरबा अफिसारा जुदि बेखौ प्रसेस खालामाखैब्ला खामानिखौ मावफुङाखैब्ला जोङो 3 मान्थनि गेजेराव बिनि सायाव एक्सन लागोन अब्ला बेवहाय बे अफिसारफ्रा गिनो गोनां जागोन आरो बेखौ कमप्लिटलि जोंनि गभर्नमेन्टनि जि जोंहा EM GMफोर थागोन बिथांमोननो बे डिपार्टमेन्टफोरखौ राननानै होनाय जागोन आरो बेखौ हाई लेभेलनिफ्रायनो कमप्लिट कन्टिनिउ बेखौ मनिटर खालामनाय जागोन दानिया बड'लेण्ड रायजो खुलुमबाय रायजो बड'लेण्डनिफ्राय आं नैबे बसुमतारी जोंनिसिम सोंथि सोंहरदों मिस्टार जित बसुमतारी LNIPA गुवाहाटी बिथाङा सोंहरदों BTR area has tremendous potential in sports talent. What is your vision to develop sports in BTR in terms of sport infrastructure creation, modern training, scholarship for training support, initiatives for sports championship? प्रोफेसर बिश्वजित बसुमतारीनिसिम आं साबायखर बावो आरो बिथांनि जि सोंलु जोंनि गभर्नमेन्ट फैयोब्ला जोङो स्पर्ट्सखौ बोरै आवगायलांगोन दा बेवहाय आं बेखौनो बुंनो नागिरदों कि स्पर्ट्सआ जोंनि थाखाय नंगौ जोबोद पटेन्सियेल गोनां आरो बेखौ पटेन्सियेल गोनां हिसाबै जोङो स्पर्ट्सआव जोंनि ओनसोलखौ जोबोद जौगाहोनो हायो दा बेखौनो नोजोर बोनानै जोङो BTR एकर्डआव जोङो गंसे स्पर्ट्स इउनिभार्सिटि जोङो बिनानै लाबोदों आरो जोंहा गंसे साइ सेन्टार दङ क'क्राझाराव दासिम थानाय आरोबाव गंथाम जिल्ला दङ जोंहा बे मोनथाम जिल्लायाव साइ सेन्टार गैया बेनिखायनो आरोबाव मोनथाम जोङो साइ सेन्टार बिनानै लाबोदों नेशनेल स्टेडियाम बिनानै लाबोदों स' फार्स्ट प्रायोरिटियाव बेखिनिखौ जों इनफ्रास्ट्राक्चारखौ बानायग्रोगोन जेरैखि जाया गभर्नमेन्टखौ नारसिननानै बिनि उनाव जोंनि जि इयुथ्सफोर बियो फुटबल एबा जिखुनु जि गेम जि स्पर्ट्स बेवहाय जोंहा टेलेन्ट दङ दा बेखौ जोङो एनकारेज खालामनो थाखाय जोङो जोंनि रुरेल एरियायाव जोंनि माखासे जि स्टेडियामफोर थानांगौमोन बे गैया ओंखायनो मोनफ्रोमबो साब डिभिजनाव मोनसे मोजां जोङो स्टेडियाम बानायगोन आरो बे स्टेडियामा अल पार्पस बेयो फुटबल बेयो क्रिकेट बे गुबुन पार्पसाव बेयो जागोन आरो जोंनि मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जोङो इनडोर स्टेडियाम बानायगोन जेरावनोखि सुइमिंनिफ्राय लानानै मार्शेल आर्टनिफ्राय लानानै बिभिन्न जोंनि स्पर्ट्सफ्रा जागोन जों बेखौ बानायगोन आरो जोंनि जिखिनि स्पर्ट्सनि जिखिनि अर्गानाइजेशन्सफोर दङ बिसोरखौ जों फुल्लि बेकआप होगोन जोङो सापर्ट होगोन पेट्रनाइज होगोन आरो लोगोसे जायफोर जोंहा इयुथ्सफ्रा स्पर्ट्सआव दिनै गेलेदों जोंहा जि गेमावनो जाया मानो बिथांमोनखौ जोङो इन्डिभिजुवेल लेभेलावबो
बिथांमोननो जोङो स्कलारशिप होनायनि बेबस्था खालामगोन अनसुंथाइ होनायनि बेबस्था खालामगोन जाहाथे बिथांमोना दावगालांनो हायो आरो जोङो बिटिआर हिसाबै जोङो मोनफ्रोमबो जि स्पर्ट्स आइटेम दङ जेरै बिटिआर फुटबल एफसि क्रिकेट एफसि बेफोरखौ जोङो स्टार्ट खालामगोन आरो एभ्रि आइटेमाव जोङो मोनसे बिटिआर रिजननिफ्राय नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव जाहाथे बाहागो लाहैनो हायो बेखौ जोङो डाइरेक्टलि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायनो बै जोङो क्लाबफोरखौ बानायनानै बै जि आफादफोर दङ बिसोरखौ बेकआप होनानै जोङो स्ट्रंलि फुटबलखौ स्पर्ट्सखौ जों आवगायलांनायनि खामानिखौ जों मावगोन Now followed by Assam Focus Santali. जोहार की सर जोहार आले आसाम फोकस पाठा खान हमले सगंदरा में तो प्रथम क्वेश्चन আছে सहरन নম্বর তেখেতে কোৱা মতে ইউপিপিএল যদি বিটিআর সরকার গঠন করে তো বিটিআর থকা আদিবাসীসকলৰ কাৰণে কি কাম হ'ব আৰু বিটিআর একৰ্ডৰ সময়ত বিটিআর থকা জাতি জনগোষ্ঠীসকলক কিয় লগত ৰখা নহল ফাৰ্ষ্ট যেটো কুৱেশ্যন দুটা আছে ইয়াতে প্ৰথম কুৱেশ্যন যেটো আছে আপুনি আদিবাসী কৈছে আমাৰ বিটিআৰৰ সান্থালী এণ্ড আদিবাসী এই সকলোৰ কাৰণে আমি এটা ৰিকগনিশ্যন হিচাপে ইয়াত বিৰছা মুণ্ডাৰ এটা ইনষ্টিটিউশ্যন হ'ব বুলি আমি মেনশ্যন কৰিছোঁ এইটো আমাৰ তাত কোনো দাবী কৰা নাই বাট আমি ৰেছপেক্ট কৰি পেলাই আমি অনাৰ কৰি পেলাই এটা ৰিকগনিশ্যন দি পেলাই কি আমাৰ লগত যে আদিবাসী সান্থালী বিভিন্ন জনগোষ্ঠী আছে সেই সকলৰ ৰিকগনিশ্যনৰ কাৰণে বিৰছা মুণ্ডা ভগৱান বিৰছা মুণ্ডাৰ নামত এটা প্ৰজেক্ট আমি আনিছোঁ আৰু আমি ঠিক কৰিছোঁ কি আমি চৰকাৰত আহিলে ফাৰ্ষ্ট সান্থালী সকলৰ কাৰণে এটা ডেভেলপমেণ্ট বৰ্ড হ'ব আদিবাসীৰ কাৰণে এটা ডেভেলপমেণ্ট বৰ্ড হ'ব আৰু এই ডেভেলপমেণ্ট বৰ্ডত প্ৰত্যেক বছৰতে আমি এটা ফাণ্ড দিম এই ফাণ্ডটোৱে আপোনালোকৰ যেটো নিজৰ যেটো ডেভেলপমেণ্ট এই কামটো কালচাৰেল ডেভেলপমেণ্ট লেংগুৱেষ্টিক ডেভেলপমেণ্ট এই কামবিলাক আৰম্ভ কৰিব পাৰিব আৰু আমি ঠিক কৰিছোঁ কি আদিবাসীৰ কাৰণে ইয়াত কোকৰাঝাৰত এটা ভৱন লাগে এই ভৱনটো আমি এষ্টাব্লিছ কৰিম আৰু ইয়াৰ বাহিৰে আমাৰ সান্থালী বা আদিবাসী সকলৰ যিখিনি আমাৰ যি সকল লিডাৰ্ছ ফৰ্মাৰ লিডাৰ্ছ বা লিজেণ্ডাৰী হিৰোবিলাক আছে সেই সকলৰ ষ্টেচু বনোৱাৰ কথা কৈছে যেনেকৈ কানু মুৰ্মু বা বিভিন্ন লিডাৰবিলাকৰ সেইবিলাক ষ্টেচুবিলাক আমি স্থাপন কৰিম আমাৰ এৰিয়াবিলাকত তো আমি বিৰছা মুণ্ডাৰ এটা ষ্টেচু আমি বনাম তো ইয়াৰ বাহিৰে সান্থালী টিচাৰ এপইণ্টমেণ্টৰ কথা কৈছে সেইটো আমি কৰিম আৰু বাকি যিখিনি ইছ্যুজ আছে প্ৰত্যেকটো ইছ্যুকে আমি এড্ৰেছ কৰিম আৰু ইয়াৰ লগতে যেটো কনষ্টিটিউচনেল ৰাইটৰ কাৰণে ডিমাণ্ড কৰিছে এই কনষ্টিটিউচনেল ৰাইটটো পোৱাৰ কাৰণে কেনেকৈ কি কনষ্টিটিউচনেল ৰাইট এতিয়ালৈকে পোৱা নাই এইটো পোৱাৰ কাৰণে আমি সদায় সাপোৰ্ট কৰি যাম বিটিআৰ চুক্তিৰ সময়ত কিয় বিভিন্ন জনগোষ্ঠীক লোৱা নহল এইটো গভৰ্নমেণ্ট পলিচিহে আমাৰ নহয় আমিও এটা মুভমেণ্ট গ্ৰুপ আছিলোঁ আৰু আমাকো গভৰ্নমেণ্টে মাতিছিলে আমি আলোচনা কৰিব গৈছিলোঁ সো আমি এটা ষ্টেক হোল্ডাৰ হিচাপে আমাক ইনভলভ কৰিছে মুভমেণ্ট গ্ৰুপ হিচাপে বাট পলিচি ইজ উইথ দ্য গভৰ্নমেণ্ট অফ ইণ্ডিয়া এণ্ড গভৰ্নমেণ্ট অফ আছাম সো তেখেতসকলে কাক ৰাখিব কাক নাৰাখে সেইটো গভৰ্নমেণ্টে ঠিক কৰে এইটো মানে উত্তৰত যেটো ক'ব বিচাৰিছে কি বিভিন্ন জনগোষ্ঠীক ৰাখিব লাগে গভৰ্নমেণ্টে যেতিয়া ফিল কৰে তেতিয়া ৰাখে আৰু গভৰ্নমেণ্টৰ যেটো মেচিনাৰী আছে তেখেতসকলে অল কমিউনিটিৰ হৈ পেলাই যিবিলাকে মুভমেণ্ট কৰে নেগোচিয়েট কৰে তেখেতসকলৰ লগত তেখেতসকলে ডিছকাশ্যন কৰে আৰ্গুমেণ্ট কৰে এইটো গভৰ্নমেণ্টে অলৰেডি সবৰো হৈ পেলাই কাম কৰে সো সেইকাৰণে হয়তো গভৰ্নমেণ্টে লোৱা নাই মোৰ এক্সপিৰিয়েঞ্চ যেটো আছে আমাৰ এই বিটিআৰ একৰ্ডত এইটো আমি 1 ইয়াৰ বা 2 ইয়াৰ 3 ইয়াৰ যেটো নেগোচিয়েশ্যনৰ কাৰণে কথা পাতিছোঁ তাত গভৰ্নমেণ্টে অন বিহাফ অফ অল কমিউনিটি লিভিং ইন আৱাৰ ৰিজন এইটো মানে আৰ্গুমেণ্টটো কৰে তো সেইকাৰণে হয়তো গভৰ্নমেণ্টে লোৱা নাই থ্যাংক ইউ Dania Dongo, Bord'l Talks. खुलुमबाय बड'ल टक्सआव सारखौ बरायना लाग्रोबाय बड'ल टक्सआव माइदां ब्रह्म सारनिसिम कुइसन खालामदों बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव नोंथांमोनहा बरायजानाय हाबाफारिफोराव रन्जन दैमारिखौ मानो गारहोआमोन आरो बिटिआर गोरोबथाया एबसु आरो एनडिएफबिजों जानाय एकर्डब्लाबो एमओएस आव एनडिएफबिनि थाखाय मोनसेबो मोजां लिरनाय गैया नोंथाङा बिनि सायाव मा बुङो बिटिआर एकर्डखौ एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा एबसु आरो इउबिपिआ जयै बेवहाय सागान होदों आरो बेजों लोगोसे
बिटिसिनि चिफ महरै बिनि साखी हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेवहाय सागान होदों। भारत सरकार आसाम सरकारनि अफिसारफ्रा सागान होदों आरो बेजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार आरो आसामनि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनाबो बेवहाय सागान होदों। दा बे एकर्डखौ खालामनो थांनाय समाव मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ जोंनो सोमावसारग्रा हान्जाया गभर्नमेन्टखौ दाबि खालामदोंमोन कि बिथाङा जेरैखि जाया एकर्डआव साइन होनो मोननांगौ, बिथाङाबो थाफानो मोननांगौ। बे खोथाखौ लानानै जोङो गभर्नमेन्टखौ दाबि खालामदोंमोन आरो बे हिसाबैनो फार्स्टआव एग्रि जायाखैमोनब्लाबो बयनिबो नारसिननायाव जोंनि नारसिननायाव गभर्नमेन्टआ एग्रि जादोंमोन कि बिथांखौबो बेवहाय एकर्डआव साइन होनो होगोन आरो अब्ला जोङो बयबो गोजोनदोंमोन आरो बे हिसाबैनो बिथांखौ थैजासे जेल जोबनाय मोनसे साजा फोसावदोंमोनब्लाबो जिउ जोबजासे जेल जोबनाय साजा फोसावदोंमोनब्लाबो बिथांखौ बर'ना लांनानै बेवहाय मोनसे जारिमिनारि जि सुक्तियाव गोरोबथायाव बेवहाय सागान होनाय जादों आरो बेवहाय जोङो बयबो रंजादों। जेला जोङो एकर्ड खालामनानै फैयो बै समाव जोङो खौसेयै फैनो थाखाय जों एप्रच खालामदोंमोन, नाथाय बै समाव जिहेतु बिनि सिगाङावनो गावस्रानाय ग्रुप दंखायोमोन, बे हिसाबै धीरेन बर' बिथांमोना हाग्रामा महिलारि बिथांमोननि दैदेननायाव चार्टार फ्लाइट लानानै फैदोंमोन आरो जोंजों लोगोसे जोंहा गोबां रायजो दङमोन। दा बेनिखायनो जोंहा फैसाबो गैया, जों चार्टार फ्लाइट लानानै फैया होननानै गावबा गावनो टिकेट दानानै जों फैदों आरो रन्जन दैमारि बिथांखौ आंनो बुंदोंमोन जे ज' थांनोसै नामा होननानै। अब्ला बिथाङा बुंदोंमोन आं सानसे उनाव थांगोन, सानसे बा साननै उनाव थांगोन, नोंसोर थौग्रोदो होननानै। दा अब्ला जों सिगाङाव फैग्रोनाय जादों आरो रायजो राजाफ्रा जिहेतु सानसे सिगाङाव एकर्डखौ टिभियाव नुदों, गासैबो नुदों, बे बरायनाय जि प्रग्राम बेयो रायजो राजानि। दा बे हिसाबै जोङो एसेबां थैनाय जिउ जोबनाय मानसिफोरनि थै गोलोमदै माखासे सेक्रिफाइसजों जानाय बे मोनसे एकर्ड। दा बेवहाय रायजो राजाफ्रा रंजानो लुबैनाय, बरायनो लुबैनाय बेखौ जोङो ना खालामनो हाया एबा रिजेक्ट खालामनो हाया। बेनिखायनो जोङो बे हाबाफारिफोराव बाहागो लादों, नाथाय जोङो बिथांखौ खावलायदोंमोन बै प्रग्रामाव बिथाङा सफैयाखै आरो बिथाङा जोंनो बुंदों जों उनाव थांगोन, बेनो। आरो गुबुन मोनसेया जाबाय एनडिबिनि बागै मोजां बुस्थु गैया होननानै बुंदों। बे जिनिसा एनडिबि एबसुनि होननाय नङा, बिटिआर एकर्डआव जि दङ बे दुलाराय माहारिनि थाखायनो, रायजो राजानि थाखायनो। स' एबसुआ आन्दलन खालामनायाव एबसुनि होनना बियाखै, एनडिबिआ आन्दलन खालामनायाव एनडिबिनि होननानै बियाखै, बिएलटिआबो निस्सय बिएलटिनि होनना बियाखैमोन। दा बर' रायजो राजानि थाखायसो बिदोंमोन, माहारिनि थाखायसो बिदोंमोन। दा ओंखायनो बिटिआर गोरोबथायाव जि दङ बे दुलाराय रायजो राजानि थाखायनो। एनडिबिआ दिनै मोनसे समाव बिएलटि एकर्डआव जेरै रिहेबिलिटेसन साख्रि मोननाय खोथाफ्रा दङमोन, नैबे एकर्डआवबो दङ रिहेबिलिटेसन साख्रि मोननांगौ, केसा जोबनांगौ, बे गासैबो नैबे एकर्डआवबो दङ। आरो बेजों लोगोसे मोनसे बारायदेरनानै दङ, बेयो जाहैबाय कि स्किल ट्रेनिं होनानै जायफोरा साख्रि मोननाय नङा, अनसुंथाइ मोननाय नङा, बै गोजाम मानसिफ्राबो बयबो स्किल ट्रेनिं होनानै माखासे गभर्नमेन्टनि लन टन मोननाय खाबु मोननायनि बेबस्थाफ्रा नैबे एकर्डआव दङ। दा ओंखायनो एनडिबि स्पेसियेलि मा बुंनो नागिरदों आं बेखौ बुजियाखै, मा मोजां खोथा। दिनै इउनिभार्सिटि जादों, कलेज जादों, गासैबो बिनि क्रेडिटखौथ' एनडिबिआबो मोनगोन, एबसुआबो मोनगोन, रायजो राजाया मोनगोन जायफोर सोमावसारदों। दा ओंखायनो बेखौ डिफारेन्सियेट खालामना रायलायाबा मोजां जायो। जोंनि हारियाव सोमावसारनायाव एबसुआबो हिर', एनडिबिआबो हिर', बिएलटिआबो हिर', थुनलाइ आफादाबो मोनसे समाव स्क्रिप्ट मुभमेन्ट खालामदों, बिथांमोनाबो जोंनि हिर'। दा बे गासैखौबो लानानैसो हारिया जागोन। दा ओंखायनो बेखौ डिफारेन्सियेट खालामनानै रायलायाबा मोजां जागोन होननानै आं सानो। दानिया सोंथिखौ सोंनो हागोन बड'लेण्ड बुब्लि। नोंथांनिसिम मोनसे सोंथि फैदों, सोंथिखौ सोंदों सुसिल दैमारिया। आबाद आरो रां जौगानायाव बेकार जाना थानाय लाइमोनफोरा माबायदि इउपिपिएल खुंथायाव फैब्ला बेकारनि जेंनाया सुस्रांनो हागोन ना, बिदि सोंदों। सुसिल दैमारिया जि सोंलुखौ सोंदों बियो जोबोद मोनसे मोजां सोंलु आरो निस्सय हागोन। आबाद आरो रां जौगानायाव बेकार जेंनाया थानाय जि लाइमोनफोरा माने बे गावनि आथिङाव गसंनो हानाय आरो बे जेंनाखौ सुस्रांनायखौबो बेखौ निस्सय हागोन। बेनि थाखाय जोंनो मोनसे मास्टार प्लेन नांगौ आरो बे मास्टार प्लेन एबा
भिजन डकुमेन्टखौ जों अलरेडि बानायबाय जोंनि ओनसोलाव गोबां इन्डास्ट्रि गैया जायफ्रा लेखा फरायगोन मोजाङै बिसोरो हयथ' गोजौ सोलोंथाइ लाग्राफ्रा साख्रिखौ मोनगोन गेजेर सोलोंथाइ लाग्राफ्राबो हयथ' सोरबा डिफेन्सआव एबा सोरबा बायदिसिना बिथिङाव बिसोरो साख्रि बाख्रि मोनगोन नाथाय जायफ्रा साख्रि बाख्रि मोना बिसोरनि अनजिमाया बारा आरो बिसोरनि थाखायनो जोंनि ओनसोलाव बयनिख्रुइ बांसिन खाबु थानाय जि मोनसे एरिया दङ आयदा दङ बेनो जाबाय आबाद दा आबादखौ जों मावनानै जोङो रांखान्थि जौगानायाव गोबां बिहोमा होनो हागोन दिनै जोंनियाव फुड प्रसेसिं इन्डास्ट्रिया जोबोद गोजौआव थांबाय जोङो मोनसे आबादखौ जुदि मोजाङै मावोब्ला जोंनि ओनसोलाव जोङो लाख कोटि करोड़पति जानो हायो खम समावनो दिनैनि समाव खुनु मोनसे आबादनि दामा जि जों बाजाराव मोनो बेयो खमायाखै आलु माव हाइजें माव हालदै माव जि माव मैगं थाइगं माव फिथाइ सामथाइ माव माइ दैनिफ्राय लानानै जेबो आबादनि दामा खमायाखै खोथाया जाहैबाय मा जोंनियाव मोनसे मिशन नांगौमोन जेखौ थांनाय 17 इयार्सआव मोनसे गोल्डेन स्कोप मोनदोंमोन बिपिएफनि सरकारा मानोना केन्द्रीय सरकार आरो राज्य सरकारनि माखासे आसनि थायो स्किम्स थायो बेखौ जोङो मोननांगौ आरो बेखौ मोननो थाखायनो बिपिएफआ कंग्रेसजों लोगो जानानै सरकार सालायदोंमोन बिपिएफआ माने नैबे दा समाव बिजेपिजों लोगो जानानै सरकार सामलायदों आरो बे मोननै सरकार जे सामलायदों बे सरकार सामलायनायनि गुबै जि थांखियानो बे अनसुंथाइफोरखौ फान्डफोरा मोजाङै फ्ल' जानांगौ बे थांखिजोंनो हयथ' जादोंमोन नाथाय बिथांमोना जेरैबायदि स्किम्सफोरखौ लानानै फैनांगौ लानानै फैनो हायाखै दा बावैसो नैबे बिजेपि गभर्नमेन्टआ सिगांनि समाव डाबलिं फार्मार इनकाम होननाय मोनसे स्किम लाबोदोंमोन बे स्किमखौ जोंनियाव मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै बेनि अनगायै नाबार्डनिफ्राय एफपिअ फार्मार प्रडिउसार अर्गेनाइजेसन दानायनि स्किम लाबोदोंमोन जोंहा 1000-2000 फार्मारफ्रा ज' जानानै प्रडिउसार अर्गेनाइजेसन दानानै गोबां अनसुंथाइ मोननो हायो गभर्नमेन्टनिफ्राय आरो बेखौ लानानै आबादखौ मावनो हायो फुड प्रसेसिंनि थाखायबो गोबां साबसिडि मा होनो लन दङ बेफोरखौ जोङो मोननो हायो फार्म मेसिनारि बैंक जोङो बानायनो हायो बेजों लोगोसे प्रसेसिं इन्डास्ट्रिनि थाखाय मेसिनारिसफोरखौ जोङो 50% एबा 70% डिसकाउन्टआव जोङो मेसिनफोरखौ साबसिडियाव गभर्नमेन्टनिफ्राय मोनो दा मार्केटिंनि थाखाय जों गारिफोरखौ मोनो दा बैफोरखौ थांनाय समाव जोंनि मा होनो बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ मावाखिसै दासिमबो जोंनि ओनसोलनि सयेल टेस्टखौनो खालामजोबाखै जोंनि हाया बेसेबां एसिडिक जोंनि हाया बेसेबां बेसिक बेफोरखौ पिएचआ बेसेबां थायो दाबो खालामजोबाखै दा बेनिखायनो बिथांमोना जेबो मावनो हायाखिसै जोङो ना फिसिनो हायो जोङो नाथुर फिसिनो हायो आजिखालि गोदान माने आदब खायदाजों साइन्टिफिक वेजों जोङो मैगं थाइगंखौ गायनो हायो दा बैफोरखौ जों नायजोबनानै बोसोरसेयाव 1 लाख बोसोरबायाव 5 लाख सुबुंखौ जोङो एंगेजमेन्ट होनायनि खोथाखौ बुंदों आरो बेनि थाखाय जोङो गासैखौबो बबेयाव बेसे रोजा एंगेज खालामगोन बेखौ जों थिग खालामजोबखाबाय आरो जोङो मोनसे पलिसि अलरेडि डिक्लेयार खालामनो सानदों बेनो जाबाय 1 VCDC 1 प्रडाक्ट 1 भिलेज 1 प्रडाक्टखौ मानसिफ्रा बुङो नाथाय 1 भिलेज 1 प्रडाक्ट बा मार्केटिंआव जोंहा एसेबां गोरलै जाया ओंखायनो 1 VCDC 1 प्रडाक्ट मोनसे VCDCआव 20टा गामि थायोब्ला 20टा गामिया दाउदै बरनगोन आरो दाउदैखौ मार्केट खालामगोन दाउ बरनगोन मोनसे VCDCआ दाउखौ मार्केट खालामगोन मोनसे VCDCआ माइ जोलै बरनगोन बेखौ मार्केट खालामगोन मोनसे VCDCआ मैगं गायगोन आलु बेखौ मार्केट खालामगोन मोनसे VCDCआ औवा गायगोन दा बेबायदि 1 माने VCDC 1 प्रडाक्ट बेखौ जों खालामगोन आरो बेवहायनो लाख जोंनि लाइमोनफ्रा एंगेज जागोन कुइसना फैदों मा जे मार्केटिंआ मा जागोन ओंखायनो जों सरकारि भाबैनो बिटिआरआव डाइरेक्टलि प्रडाक्शन प्रसेसिं एन्ड मार्केटिं बेवहाय जोङो फुल्लि सापर्ट खालामगोन दा अब्ला गासैबो लाइमोनफ्रा बेवहाय एंगेज जानो हागोन आबादाव आरो जोंनि रांखान्थिया जोबोद गोख्रों जागोन बेखौ आङो फोथायो दानिया दङ बिटिआर निउज बिटिआर निउजनि जानानै आं साहा दैमारिया उदां सोंनाय फिननाय हाबाफारियाव सारनोंथांखौ बरायनानै लाबोनाय जाबाय बिटिआर निउजनि गेजेरजों सारनोंथांनिसिम माखासे सुबुंफ्रा माखासे सोंथिफोर खालामहरदों बेनिनो गिबियावनो सानसुमा गयारि बिथाङा सोंथि खालामहरदों सोंथिया जादों बिटिआर निउजनि लाइमोन फरायसुलिफोरा 17 बोसोरनि सिगांनो गोबां बेकार जाना दंखायोमोन आरो दा 17 बोसोरनि उनावबो गोबां लाइमोनफोरा बेकार सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ रोंगौथि फोरोंथाइ आरो सरकारि साकरि सरकारनिफ्राय जेबो सुबिदा मोनबोफेराखै
जायनि जाहोनाव बेकारनि जेंनाया बारानिफ्राय बारा जाबोबाय थादों। बिटिआरआव इउपिपिएलआ सरकार सालायोब्ला सारा मा पलिसि बानायना बेकारनि जेंनाखौ बोस्रांनो हागोन होनना सानो एबा मा मावनो सानो? सानसुमा गयारियाबो जोबोद गोनांथार आथिखालनि लाइमोनफोरनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट कुइसन सोंदों। आं सानसुमा गयारिखौ धन्यबाद होयो। दा बियो बे प्रब्लेमा नंगौ जोङो सरासनस्रा नोजोरजों नायोबा बेयो प्रब्लेम, नाथाय बियो जास्ट मेनेजमेन्टनि प्रब्लेम। दा सोरबाया बे गभर्नमेन्ट सालायग्रा मानसिफ्रा बेवहाय रल लानांगोन, ससियेल अर्गेनाइजेशन्स एबा एनजिअसफ्राबो बेवहाय रल लानो हायो। बे जाबाय इमप्लयमेन्ट प्रब्लेमनि खोथाखौ बुंदों। दा आं जेखौ सानदों कि जोंनियाव सरकार फैनाय लोगो लोगोनो जोङो बबे बबे सेक्टराव इमप्लयमेन्ट होनो हायो बेखौ जोङो अलरेडि जों थिक खालामना लाखाबाय, बेखौ जोङो फोसावगोन। डिफेन्सआव इन्डियायाव गोबां साख्रि ओंखारो बोसोराव। दा डिफेन्स होनना बुंबा पेरामिलिटारि, मिलिटारि आरो माखासे पुलिस सार्भिसेसफ्राव बेवहाय ओंखारो। बे पेरामिलिटारि, मिलिटारि आरो पुलिस सार्भिसफ्राव जेराव ओंखारो बे सार्भिसेसा बेनि भेकेन्ट पस्टखौ नायनानै जोंनि ओनसोलनि जोंनि लाइमोनफोरखौ जों ट्रेन खालामनांगोन। दा नंखायनो आं सानदों कि जोंनि मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जोङो पेरामिलिटारि फोर्स बा डिफेन्सआव रिक्रुटमेन्ट जानायनि थाखाय ट्रेनिं सेन्टार जोङो बानायगोन मोनफ्रोमबो साब डिभिजनाव, जाहाथे जोंनि जायफोरा डिफेन्सआव थांनो गोसो बिथांमोना कनस्टेबल हिसाबै जों बिसोरखौ ट्रेन खालामगोन। आरो जायफोरा डिफेन्सआव अफिसार जानो नागिरो बिसोरो CDS, NDA, APSC, UPSC होनानै थांनो हागोन। दा बैसोरनि थाखाय सेपारेट कचिंनि जोङो बेबस्था खालामगोन। रेलवे रिक्रुटमेन्ट बर्ड, रेलवेआव गोबां साख्रि ओंखारो, जोंनि लाइमोनफ्रा गोबाङानो रेलवे इन्टारभिउ होयो नाथाय मोना। दा बिनि थाखाय बिहार UPनि मानसिफ्रा बांसिन मोनो, बेखौ लानानै दावरावबो जायो। दा बिहार UPनि मानसिफ्रा गोबां बेखौ फरायो, स्टाडि खालामो, ओंखायनो बिसोर हायो। फारसेथिं बिथांमोना लबिबो दङ। दा लबिया गोबां समावनो खामानि होआ। दा नैबे समाव ओंखायनो आङो सानदों कि जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो जोङो रेलवे रिक्रुटमेन्ट बर्डनि एग्जामफोरनि थाखाय जोङो माखासे रिटायार्ड अफिसारफोरखौ लाबोनानै जोङो बेयाव ट्रेनिंनि बेबस्था खालामगोन। बाखि प्राइभेट सेक्टराव जिफोर साख्रि ओंखारो बैफोरनि थाखायबो जोङो जोंनि फरायसाफोरखौ ट्रेन खालामगोन। आरो जायफोरा BA पास जानानै दङ, MA पास जानानै दङ, हायार सेकेन्डारि पास जानानै दङ बिथांमोननो सर्ट टार्म कर्सनि बेबस्था खालामगोन, जि कर्सफोरानोखि बिसोरखौ गुबुन जबाव माने बिथांमोनखौ हेल्प खालामगोन। गुबुन मोनसेया जाहैबाय जोङो लेंगुवेज स्किल, हिन्दी आरो इंलिश बेखौ आउटसाइड स्कुल कलेज फोरोंनायनि बेबस्था खालामगोन। आं सानदों नट अनलि हिन्दी इंलिश, दा जोंनि लाइमोनफ्रा दिनै आरबाव साख्रि मावहैदों, जोंनि लाइमोनफ्रा दिनै गुबुन हादोराव साख्रि मावहैदों। दा नंखायनो जि हादोराव जोंनि मानसिफ्रा साख्रि एबा खामानि मोनो बै हादोरफोरनि लेंगुवेजफोरखौ माने फरेन लेंगुवेज जेरै जापानिस, चाइनिस माखासे लेंगुवेजफोरखौ जोङो बेवहाय फोरोंनायनि बेबस्था खालामगोन। कमिउनिकेशन स्किला जाहाथे बिसोरा मोजां जायो आरो जायखिजाया जायगायाव थांनानै बिसोर खामानि मावनो हायो। दा जायफोरा साख्रियाव गैला बिसोरनि थाखाय जायफोर खम फरायनाय, मेट्रिक फेल, हायार सेकेन्डारि फेल, बिसोरो माने गुबुन सार्भिसेसनि थाखाय फिटबो नंला, बिसोरनि थाखाय जोङो जायफोरानोखि दिनै सार्भिस सेक्टराव थांनो नागिरो बिसोरखौ जों ट्रेन खालामगोन। दिनै जेरावबो माने मा होनो मिनिमाम वेज जिखौ होनो गभर्नमेन्टआ माने बेखौ होथारनांगोन। दा बिनि थाखायनो सार्भिस सेक्टराव जोंहा गोबां सार्भिस प्रभाइडार हिसाबै गोबां मानसि नांगौ, बिसोरखौ जों ट्रेन खालामगोन। बिनिफ्राय एग्रिकालसाराव जोङो बिसोरखौ ट्रेन खालामगोन, लाइफ स्टकआव जों बिसोरखौ ट्रेन खालामगोन, फुड प्रसेसिं इन्डास्ट्रिनि थाखाय जों बिसोरखौ ट्रेन खालामगोन। आरो माखासे दिनै जोंनो नांगौ जे प्लाम्बार नांगौ, जोंनो मेसिन नांगौ, मिस्ट्रि नांगौ, जोंनो ड्राइभार नांगौ, जोंनो क्वालिटि ड्राइभार, माने ओरैनो सरासनस्रा ड्राइभार नङा, क्वालिटि ड्राइभार। दा बे मोजां ड्राइभार माने JCB ड्राइभार नांगौ, जोंनो डाम्पार ड्राइभार नांगौ, जोंनो गुबुन रलार ड्राइभार नांगौ। दा बे मार्केटखौ नायनानै जोङो जोंनि जिखिनि इयुथ्सफोर दङ बिसोरखौ जोङो कमप्लिट मोनफ्रोमबो VCDCआवनो ट्रेनिं खालामनाय बेबस्थाखौ खालामगोन आरो बिसोरनि प्लेसमेन्टखौबो जों गभर्नमेन्टआनो थिग खालामगोन। दा बिनि अनगायै दिनै जोङो गोबां नार्सारि बानायनो हायो, नार्सारिया गोबां पटेनसियेल दङ। जि खामानि मावनो हायो बे गासैबो वर्ल्डआव जेराव नांगौ एबा इन्डियायाव नांगौ, आसामाव नांगौ, जोंनि एरियायाव नांगौ, बेखौ जोङो गासैखौबो खालामनानै जोङो जोंनि इयुथ्सफोरखौ 5 इयार्सआवनो आङो सानदों कि 100% इयुथखौ इमप्लयमेन्ट होनो हागोन। मानोना जोंनियाव एथ' बुरजा इयुथबो गैया, खामानिया एबा पटेनसियेलिटि एबा स्कपा जेसेबां दङ बेखिनिनि इयुथआ जोंनिया खमसो जागोन होननानै आं सानदों। दा बेखिनिखौ खालामैनि थाखाय दिनै आन्दायनाय बायदि जादों, खिन्थु आंहा बेवहाय मोनसे कनफिडेन्स दङ। माने जोङो जास्ट मोनसे मेनेजमेन्ट प्रब्लेम जादों, मेनेज खालामोबा इमप्लयमेन्ट प्रब्लेमा जोबगोन। এতিয়া সান্তানি নিউজ।
জহর অনন্ত মুর্মুই ডাঙৰীয়া কোৱেশ্যন কৰিছে আপোনালে যে বিটিআৰ একৰ্ডত 7.2 7.2 দফাটো আপোনালোকে উঠাই দিব পাৰিবনে নাই? অনন্ত মুৰ্মু ডাঙৰীয়াই যি দফাটো বিচাৰি খুদিছে এই দফাটো আমাৰ বিটিআৰৰ লগত এই বিটিআৰৰ ভিতৰৰ মানুহবিলাকৰ লগত একো লিংক নাই। ইট ইজ অনলি ফৰ আউটসাইডাৰ মানে আউটসাইড মানে এইটো বাহিৰৰ কাৰণেহে। তো এই কাৰণে তেখেত অনন্ত মুৰ্মু যদি বিটিআৰৰ ভিতৰত আছে আৰু তেখেতে যদি ভাবিছে কি আমাৰ লেণ্ড ৰাইটটো এফেক্ট হ'ব তো তেখেতক মই এনচিয়ৰ কৰিছোঁ যে তেখেতৰ একো এফেক্ট নহয় কি বিটিআৰৰ বাহিৰত অসমত য'ত কিছুমান ক্ষুদ্ৰ ক্ষুদ্ৰ জনগোষ্ঠীবিলাকৰ ভূমিৰ সমস্যা হয় এই সমস্যাটো সমাধান কৰিবৰ কাৰণে অসম চৰকাৰক কোৱা এইটো দফাহে। তো এই কাৰণে আমাৰ বিটিআৰৰ ভিতৰত থকা কোনোবা জনগোষ্ঠীয়ে 7.1 আৰু 7.2 এইটো ভালকে পঢ়ি চালে গম পাব এইটো বিটিআৰৰ ভিতৰৰ কাৰণে নহয়। दानिया दङ बड'लेण्ड थान्दै गिबियावनो बड'लेण्ड थान्दैनि जानानै मानिजाथाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' सारखौ बरायनाय जाबाय। दा उदां सोंनाय फिननाय बे हाबाफारियाव जोंनि पर्टेलनि गेजेरजों सारनिसिम मोनसे सोंथि फैदों। उदालगुरिनि लक्ष्मी नार्जारि बिथाङा माखासे सोंथि दैखांदों। आथिखालाव IOAY लेट्रिन IBS फोरनिफ्राय लानानै गिदिर फिसा गोबां स्किम आरो साख्रिनि मुङाव बिफानारि आरो दैदेनगिरिफ्रा गाव गावनि मुलाम्फानि लोगोसे पार्टि सलायनायनि मुङाव कारापसन खालामो। नोंथाङा बे जाख्ल'नायखौ होबथानो मोनसे चेलेन्ज होदों। पार्सेन्ट लायाबालानो खामानि मावब्ला बबे राहाजों नोंथाङा पार्टिखौ सलायो? गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ कारापसन फ्रि हादर सालायनो थांखि लादोंब्लाबो जाफुंसार होनो हायाखिसै। बेनि सायाव नोंथांनि गुबै लामाया माबादि जागोन? जाय जाख्ल'नाय हादराव रोदा सुनानै दङ अन्नानै बेनि सायाव रोखायै फोरमायनो गोजोन्थों। नवीन नार्जारि बिथांनिसिम आं साबायखर बावो। लक्ष्मी नार्जारि सरि बेयो जोबोद मोनसे सोंलु बियो। जों सरासनस्रा नोजोरजों नायोबा बेबायदिनो नुयो जे पार्टिखौ सालायनो थाखाय आफादखौ सालायनो थाखाय माने पार्सेन्ट लानांगौ मा लानांगौ बेखौ जोङो सरासनस्रा नोजोरजों नायोबा नुयो। नाथाय जेब्ला APJ आब्दुल कालामखौ आं लोगो हमनो थांदोंमोन आंजों लोगोसे सानैसो दैदेनगिरि थांफादोंमोन आरो बिथांमोनखौ आब्दुल कालामा थोंजोङै सोंदोंमोन जे नोंथाङा मा मावो होननानै। अब्ला बियो बुंदोंमोन आङो MP। बिथाङा बुंदों जे MP जों लोगोसे नोंथाङा मा मावो? अब्ला बिथाङा कनफ्यूज जादोंमोन। आं बुंदोंमोन जे बिथाङा MP जों लोगोसे आरो माखासे ससियेल वर्क खालामो होननानै। अब्ला बिथाङा सोंदों जे नोंनि आर्निं सर्सआ मा? बोरैहाय नोङो सालायो पार्टिनि वार्कारफोरखौ? अब्ला बिथाङा कनफ्यूज जादोंमोन। अब्ला आं बिथांखौ बुंदोंमोन जे बिथाङा माखासे फार्मिं दङ होननानै। दा आङो दिनै निमाहा बियो आब्दुल कालाम बिथांनियाव थैना बिथाङा सोरगोआरि जाबाय। नाथाय आं बै समाव बिथांनो बे खोथाखौ बुंदोंमोन जाय सासे MP दं आंजों थांफादोंमोन बिथाङा जास्ट बे सिचुएशनाव बिराद एम्बारेस जादोंमोन। आं बिथांखौ बासायना लाबोनो थाखायसो बेखौ बुंदोंमोन। बेयो जोंनि हारिनि नङा गुबुन हारिनि। दा जियानो जा आं बे खोथाखौ बिनि थाखायनो दाजाबदेरदों कि जोंनियाव बे सोंलुआ फैयो पार्टि खालामग्राफ्रा बोरै सोलियो। पार्टिया जोंनि थाखाय ब्रेड एन्ड बाटार नङा बियो ससियेल वर्कसो। आं पार्टि खालामनायजों लोगोसे आं थांनानै थानो थाखाय आं जानो थाखाय आंहा सेपारेट जि आबाद जा बिजनेस जा जि जा बेखौ आं खालामनानै लानांगोन। जेब्ला सासे मानसिया इनकाम सर्स गैयालासे पार्टि खालामनो फैयो ससियेल वर्क खालामनो फैयो अब्ला बियो जाख्ल'यो। दा ओंखायनो जोंनि साफ्रोमबो वार्कारफोरखौ UPPLनि गाव आथिङाव गसंनो हानायनि फर्मुलाखौ जोङो होगोन जे बिथांमोना बबेबा आयुवानि न' जब कार्डनि पार्सेन्ट लायाजासे पार्टियावबो थागोन आरो गावबो थांनानै थानायनि राहा लामाखौ मोनगोन। दा बिनि थाखाय जोंबो पार्टिनि वार्कारब्लाबो पार्टिनि बिबानगिरिब्लाबो जोंबो साफा साफा साधारन मानसिसो। दा गुबुन मानसिफोरनि प्रब्लेमखौ जों जेरै मेनेज खालामनो नागिरदों जोंनि प्रब्लेमखौबो जों मेनेज खालामनांगोन। जोङो करापसन फ्रिनि खोथा बुंनाय लोगो लोगोनो जों बिनिफ्राय फ्रि नङा जे मालायफोरखौसो जों करापसननिफ्राय गोजानाव दोननो सानदों जों करापसन खालामगोन बिदि नङा जोंबो बिनिनो पार्ट। दा ओंखायनो पार्टिनि वार्कारफ्रा गुबुन गुबुन सेक्टराव खामानि मावनानै गावसोरनि आर्निं सर्सखौ बानायनानै लानांगोन। नाथाय बे
जोंनि जि बेखौ बुंदों आय'आ न' जब कार्ड बायदिसिना बेफोरखौ माने सोबख'नायखौ जों कुनुदिन टलारेट खालामनाय नङा आरो बेखौ सोबख'आ जासे एबा बेखौ जाख्ल'आ जासे बोरैहाय 100% इमप्लिमेन्ट जायो बिनि मेकानिजमखौबो जों सानखानानै दोनदों जेला गभर्नमेन्ट फैगोन बयबो नुनो मोनगोन कि बे आय'आनि न'फोरा पारफेक्टलि जागोन जब कार्डफोरखौ बयबो प्रपारलि मोनगोन आरो जिखिनि गरिब गुन्द्रानि थाखाय फैनाय स्किम्सफोर ओल्ड एज पेन्सनखौनो होन एबा फिजिकेलि चेलेन्जफोरनिखौनो होन बा लेबारनि वेजखौनो होन बेफोर गासैखौबो कमिसनफोरखौ बिथांमोना प्रपारलि मोनगोन बेवहाय खुनु मोनसे साननो गोनां गैया आरो बिनि थाखाय जि मोनसे करापसन फ्रि गभर्नेन्स बिनि सिस्टेमखौ बोरैहाय लांनांगौ बेखौ जों सालायदों आरो जोङो दायो इन्डियायाव थानानै आसामाव थानानै बिटिआरआव थानानै सोबख'नायनि जाख्ल'नायनि सिटुएसना थासारिया ओरैबायदि बारा जों जाख्ल'नायनि माने हेंथायै थांनो हानाय नङा होननानै सानफ्लांनाय जाबाय खिन्थु मुलुगाव सोबख्ल'नाय जाख्ल'नाय गैयै हादोरफोरबो दङ दा बिथांमोननि जि गभर्नेन्स सिस्टेमखौ नायोबा जों नुयो जे उइदाउट माने करापसनबो गभर्नेन्सखौ सालायनो हायो बेबायदि माखासे लामा दङ आरो जोङो बेखौ मोगथाङाव महर होगोन दानिया फर्स्ट राउन्डनि लास्ट क्वेश्चन धनश्री रादाब सारनिसिम धनश्री रादाबनि जानानै खुलुमनायखौ बावहरग्रोबाय बे समाव आङो मोनसे सोंथि सोंनो नागिरदों सारनिसिम जायखौ अजय चौहान होननाय बिथाङा दैथायहरदों बिथाङा लिरदों ओरैबायदि আমাৰ বিহাৰী সম্প্ৰদায় এক ডাঙৰ সমস্যা আছে সেইটো হ'ল OBC সার্টিফিকেট নথকাৰ বাবে স্কলাৰশ্বিপ আৰু চাকৰিৰ কোনো সুবিধা তথা সহায় পোৱা নাই গতিকে ইউপিপিএল চৰকাৰ গঠন কৰাৰ পিছত আমি এই সমস্যাৰ সমাধান কৰে এই আমি বিহাৰী সম্প্ৰদায়ে আপোনাৰ পৰা আশা কৰিলো ধন্যবাদ অজয় চৌহানলৈ মই ধন্যবাদ জনাইছো এই কুৱেশ্যনটো কৰাৰ কাৰণে আৰু আমি ইউপিপিএল দলে চৰকাৰত আহিলে OBC সার্টিফিকেট পোৱাৰ আমাৰ ইয়াৰ বিহাৰী সকলৰ কি সমস্যা আছে এটো সমাধান কৰাৰ কাৰণে আমি পলিচি লম আৰু বিহাৰী সম্প্ৰদায়ে যাতে OBC সার্টিফিকেট পোৱাৰ লগতে অইন যেটো উন্নয়ন হিবিলাকো পায় অইন অধিকাৰবিলাকো পায় ইয়াৰ কাৰণে আমি ইউপিপিএল দলে ইনিচিয়েটিভ লম আৰু আমাৰ অঞ্চলত থকা যিখিনি বিহাৰী আছে এই বিহাৰী সকলৰ কাৰণে এটা বিহাৰী উন্নয়ন এটা বোৰ্ড আমি গঠন কৰি দিম যাতে তেখেতসকলে আমাৰ ইয়াত বিটিআৰত বসবাস কৰি সকলো দিশৰ পৰা আগুৱাই যাব পাৰে নিজৰ অধিকাৰটো পাব পাৰে এই কাৰণে আমি বিহাৰী সকলৰ কাৰণেও হিন্দী ভাষী সকলৰ কাৰণে এটা উন্নয়ন বোৰ্ড আমি গঠন কৰিম থ্যাংক ইউ दानिया बर'ज जोंनि बर'सा चेनेलनि गेजेरजों सारनिसिम लैथोमा नार्जारिया मोनसे सोंलु सोंहरदों सोंलुआ जाबाय थांनाय 1988 इं मायथाइ आरो बेनि खाथि खाला बोसोराव हारिनि गेजेरावनो गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव जालांनाय जाथायाव न' बां सावजानाय जखम जानाय आरो जिउ जोबलांनाय सुबुंफोरखौ इउपिपिएल हान्जाया गोहोआव फैयोब्ला बड'लेण्ड सोमावसारनायाव न' बां सावजानाय जखम जानाय आरो जिउ जोबलांनाय सुबुंफोरखौ समान मान होगोना होआ आरो बिदि होयोब्ला बैसोर नखरफोरनि थाखाय मा थांखि लागोन सोंलुनि थाखाय आङो साबायखर बावो 1987 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम जिखिनि जोंहा मुंख्लं जाबाय जिखिनि जोंहा बायदिसिना गावनि देहानि माखासे पार्ट्सफोरखौ गोमानांगौ जाबाय जायफ्रानोखि बेंगुरा जाबाय बे गासैबो सुबुंफोरखौ खेबसेयैनो जोङो रिहेबिलिट खालामनायनि थाखाय हाबाफारि लागोन दिनै जोंहा गोबां भलेन्टियार फोर्स दङ बिथांमोना साख्रि बाख्रि मोनाखिसै बिथांमोना फरायनायाबो आसखान्दा जादों सोमावसारनायनि मुङाव दा बिथांमोननि जिउआ जोबोद जेंना गोनां जानानै दङ गथ'फ्रा देरबाय साख्रि बाख्रि मोनाखिसै दा बै जेंनाफोरखौ जोङो बोस्रांनांगोन बेजों लोगोसे जिफोरो एक्स-BLT बिथांमोननिबो माखासेया रिहेबिलिट जायाखिसै गोबां जेबो मोनाखिसै सोरबा अमा दाननानै जौ फाननानै जानांदों आरो दिनै बायदिसिना खस्थ' खालामनानै जानांदों दा NDBनि बेलायावबो दिनै एकर्ड जाबाय माखासेया अनसुंथाइ मोनगोन आरो माखासे हयथ' बे मुभमेन्टखौ सापर्ट खालामग्रा गोबां मानसिफ्रा बायदिसिना मोननाय नङा खिन्थु बिसोराबो गोबां खहा जादों आरो बेजों लोगोसे गावबा गावनि गेजेरावनो दाङाबाजि जानानैबो बर' हारियाव गोबां मानसिया थैदों गोबां न'खरा सिलिंखार बिलिंखार जादों दा बे गासैखौबो जोङो मोनसे सार्भे खालामनानै जोङो नैबे 5 बोसोरनि गेजेराव बयखौबो माबा नङा माबा अनसुंथाइ होनानै
बिथांमोननि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय जोङो राहा लामा लानायखौ थिग खालामदों। मानोना दिनै आङो बेखौनो फोथायो जे हारिया जौगालांनांगौबा हारिनि सेक्रिफाइस खालामग्रा सुबुंफोरखौ जोङो मान होनांगोन। बेनि थाखाय जोंहा मोनसे बिबान लानांगोन, बिथांमोनखौ जों अननांगोन, नङाबा हारियाव गिदिरथार मोनसे सावनांगोन। दा नंखायनो बे गासैबो सुबुंफोरखौ रिहेबिलिट खालामनो थाखाय जोङो बेबस्था लागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि सोमावसारनायाव जोंनि हारिजों लोगोसे गुबुन हारिफ्राबो खहा जादों। बै सुबुंफ्राबो दिनै जोंनि सायाव दुखु मोननाय दङ, रागा जोंनाय दङ। दा नंखायनो जोंनि गभर्नमेन्ट फैयोब्ला बै सुबुंफोरखौबो जायफोर जोंजों बायदिसिना थासारियाव बिथांमोनाबो खहा जाफाबाय, दा बिथांमोनखौबो गासैबो बिथिंनिफ्राय मदद खालामनो थाखाय जोङो बिटिआरआव जोंनि इउपिपिएलनि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगोनो जों बे खामानिफोरखौ मावफुंगोन। दायो जोंनि फार्स्ट राउन्ड बे जोबना थांबाय। आमार फार्स्ट राउन्ड हेक হৈ গ'ল। এতিয়া সেকেন্ড রাউন্ড, তার মানে সেকেন্ডত কি আছে, 2 নম্বৰ কি কি হেৰি আছে, কোৱেশ্চন আছে, এটা আপুনি সুধিব পাৰিব। সেটিও দङ आर'नाइ रादाब। 2 নম্বৰ सोंथियाव दङ हेपि रामचारि, बिथाङा सोंहरदों लोमजानाय साजानाय सोर जायो, बेराम जायोब्ला माबायदि मोनो, बेरामिया एसे मोनथिगौ। खोनानो मोनो भारतनि खायसे खायसे जायगायाव डक्टरनि चिकित्साया आसामनिफ्राय जोबोद मोजां। सार जोंनि जायगायाव माबोरै मोजां जागोन डक्टरनि चिकित्साया, मिथिनो हागौ ना? नंगौ, बियो मोनसे थार खोथा। बे दिनै हेल्थ जि सार्भिसेस बेयो जोंनियाव जोबोद पुर, माने डक्टर जोंनियाव नांगौ बायदि गैया, हेल्थनि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ बायदि गैया। दा नंखायनो जोंनि मानसिफ्रा बेमार आजार जायोबा जोबोद खस्थ' मोनो। दा बेखौनो जोंबो दिनै साननो गोनां जादों कि बिनिफ्राय जों बोरैहाय बारग'नो हागोन। दा बे हेल्थ सार्भिसखौ जिहेतु मोजां नागिरदों, भारताव नेशनेल जि रुरेल हेल्थ मिशन फैदोंमोन, बे दिनै हेल्थ मिशननि खामानिया दाबो सोलिगासिनो दङ। आरो बेवहाय गभर्नमेन्टआ जोबोद नाजानायखौ नुनो मोनदों कि गामि ओनसोलावबो मोजां हेल्थ सार्भिसफोरखौ होनो थाखाय, नाथाय गभर्नमेन्टआ फेल जादों। मानोना जोंनियाव नांगौ बायदि डक्टर गैया, नांगौ बायदि जोंहा इनफ्रास्ट्राक्चार गैया। दा बिनि थाखायनो जों सानदों जे बिटिआर ओनसोलाव एटलिस्ट मोनसे साब डिभिजनाव मोनसे हस्पिटाल थागोन, जेरावनोखि अपारेशन खालामनो हानाय आरो आइसिइउनि बेबस्था थागोन आरो गासैबो बेरामखौ ट्रिटमेन्ट खालामनो हानायनि फेसिलिटिया थानांगोन। नाम्बार 1। नाम्बार 2, रुरेल एरियाफ्राव जोंहा डक्टरनि जोबोद आंखाल। दा नंखायनो बेवहाय जि पिएचसि थायो, सिएचसि थायो, जि सेन्टारानो थाया मानो गाहायाव, बै सेन्टारखौ मोनसे एरियायाव जोङो मुभ खालामहोनांगोन। जोङो इउपिपिएलनि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो हेल्थ डिपार्टमेन्टआ जिहेतु जोंनि ट्रेन्सफार साबजेक्ट, जोङो बेखौ माखासे पलिसि लादों कि हमना लाबाय मोनसे ओनसोलाव बेसेबां गुवार मोनसे ओनसोल, बे मोनसे जायगायावल' डक्टर दङ, गुबुन जायगायाव गैया। दा बे डक्टरखौ जोङो उइकलि माने मोनसे जायगानिफ्राय गुबुन जायगायाव भिजिट खालामनानै रायजो राजाफोरनि हेल्थ चेकआप खालामनाय बे बेबस्थाखौ जों खालामगोन होननानै जोङो जोंनि माबायाव लाबोदों। जोंनि भिजन डकुमेन्टआव जोंनि मोनसे पलिसि हिसाबै। दा बेनि बादै गभर्नमेन्टनि जिखिनि मेडिसिन्सफोर, जोबोद मोजां मेडिसिन्सफोर साप्लाइ जायो, हेल्थनि थाखाय मोजां आइटेम्सफोर फैयो, बेखौ मेक्सिमाम फान्ड खालामनानै जायो। दा गभर्नमेन्टआ बेफोरखौ फान्ड खालामनानै जायो, गभर्नमेन्टनि बे अफिसारफ्रा फान्ड खालामनानै जायो आरो बेवहाय इएम सिएमफ्राबो माखासे मा थायो, आखाइ थायो। दा नंखायनो बे करापसना फ्रि जानांगोन आरो लोगोसे हेल्थ सार्भिसेसखौ मोजां खालामनो थाखाय किउबानि जि मडेल, बेयो बेस्ट मडेल होननानै बुंदों वर्ल्डआव। दा बेफोरखौ जोंबो स्टाडि खालामगासिनो दङ। दा मोनसेया जाबाय प्रिभेन्सन इज बेटार देन किउर। जोंनि ओनसोलावबो दायो इडुकेसन जोंनि जि सिस्टेम दङ, सेकेन्डारि लेभेलनि एबा प्राइमारि आपार प्राइमारि लेभेलनिफ्रायनो जोंनियाव जुदिअ माखासे कर्सफोरा दंखायो, बे कर्सफोरखौ जों आरो मोर एम्फासाइज खालामनानै जोङो बोरैहाय जोंनि हेल्थखौ मोजाङै लाखिनो हायो बेनि बेबस्थाफोरखौ जोङो खालामगोन। आरो बेजों लोगोसे डक्टर नांगौ प्लास लोंनाय दै, जोंनि ओनसोलनि लोंनाय दैफ्राव आर्सेनिक दङ, गोबां बायदिसिना माबा दङ। दा बेनि थाखायनो जोंनि ओनसोलाव गोबां साहा ओनसोलनि मानसिफ्रा मोजां दै मोनलोङै थाखायनोबो गोबां बेराम जादों देहायाव। दा नंखायनो जोङो बेजों लोगोसे मोनसे दाजाबदेरदों कि क'क्राझारनिफ्राय लानानै माजबातसिम जेसेबां ओनसोल दङ जोंहा दैनि क्राइसिस, बेवहाय जोङो बोसोरसेनि गेजेरावनो
हाद्रायाबाबो बोसोरनैनि गेजेरावनो दैनि जेंनाखौ फोजोबगोन मोजां दै जाहाथे बयबो मोनलोङो अब्लानो जोंनि देहाया एसे मोजां जागोन होननानै आं सानो आरो डक्टरा जुदिअ अभाब जोङो जोंनि ओनसोलाव माखासे मेकानिजमजों जों बेखौ फुलफिल खालामगोन निडखौ आरो मोनसे जोङो मिशन लागोन कि बोसोरफ्रामबो जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय 150 डक्टर ओंखारबोनो हायो बिनि थाखायबो जोङो स्टुडेन्ट्सफोरखौ माखासे कोचिं खालामगोन इयुनाव जाहाथे जोंनि हेल्थ प्रब्लेमा जोबनानै फैयो थैंक यू SM News बे समाव बिथांनिसिम मोनसे सोंथि खालामहरदों मानास ओनसोलनिफ्राय खारिजा बिजनि मौजानिफ्राय बिथां गान्धी बसुमतारी बिथाङा सोंथि खालामदों बोरसि दैमा बारनानै खारिजा बिजनि ओनसोलाव टुरिज्मनि जौगानायनि थाखाय गोबां खाबु दं बे बिथिङाव नोंथाङा खारिजा बिजनि मौजा ओनसोलाव टुरिज्मनि थाखाय माबाफोर जौगाथायनि थाखाय माबाफोर बिथांखि लादों नामा सार गान्धी बसुमतारी बिथाङा सोंथि खालामदों दायो आफादगिरि सारखौ रिप्लाइनि थाखाय खावलायबाय गान्धी बसुमतारीनि जि सोंलु बियो गान्धी बसुमतारीनि जों लोगोसे गोबां मानसिया बेखौ सोंदों मानोना खारिजा बिजनिल' नङा जोंनि गोबां ओनसोल दङ दानि आङो मख'नाय मोन जि माने माखासे स्पट बिनि बादैबो गोबां ओनसोल दङ जोंहा जेराव बेयाव टुरिज्मनि थाखाय मोजां मोनसे पटेनसियेलिटि दङ आरो बे ओनसोलनि थाखाय एज ए होल जोङो माखासे पलिसिखौ जोङो लादों आरो बे पलिसिसफोरखौ जोङो लासै लासैनो इमप्लिमेन्ट खालामगोन दिनै खारिजा बिजनिनि साहा ओनसोलाबो मानास हाग्राजोंनो नांजाबनाय दा बे हिसाबै खारिजा बिजनियावबो माखासे टुरिज्म डेभेलपमेन्टआ बेयाव जानो हायो बेजों लोगोसे फुड प्रसेसिं इन्डास्ट्रिबो जानो हायो मानोना बे खारिजा बिजनिनि साहा ओनसोलाव लेमननिफ्राय लानानै गोबां माखासे मोजां मोजां स्पाइसनि जि मसला बिनि आबादफ्रा जायो दा बेफोरखौबो जोङो बेवहाय डेभेलप खालामनो हायो जि सोंलु सोंदों थोंजोङै आं बेखौनो बुंनो सानदों कि गुबुन गुबुन ओनसोलनि बायदि जेराव जेराव पटेनसियेल दङ बेखौ जों जिहेतु इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामगोन खारिजा बिजनिखौबो जोङो डेभेलप खालामनो थाखाय आखायाव लागोन दानिया बड'लेण्ड रादाब सार थोंजों सोंथिया बेनो बिन गयानिफ्राय फैदों बिथां सोंदों बारग'लांनाय BPF दोलोनि सरकारनि आमोलाव गोबांथार अफिसार आरो मावख'गिरिफ्रानो थि समाव मावख'आव नुजाफैयैनि जाउनाव साधारन रायजो राजाफ्रा गोबां रोखोम जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो बे बिथिङाव नोंथांनि दैदेननाय UPPL दोलोआ सरकाराव दायो फैयोब्ला एबा सरकार दायोब्ला बे बेलायाव माबा मोनसे डिसिप्लिन गोनां फर्मेलिटिसफोर खालामनानै होनो हागोन नामा सारा सोंदों जोबोद मोजां सोंलु आरो निश्चय हागोन हायैनि जेबो खोथा गैया मानोना गुड गभर्नेन्स होनना बुंनाय लोगो लोगोनो मोजां खुंथाय होननाय लोगो लोगो एकाउन्टेबिलिटियाबो फैयो आरो एकाउन्टेबिलिटिया नट अनलि इन टार्म्स अफ टाइम अल्सो सम आरो रां मोननैयावबो एकाउन्टेबिलिटिया थानांगोन दा नंखायनो बेखौ एकाउन्टेबिलिटिखौ लाबोनांगौब्ला जोंहा बेवहाय अफिसारफोरजों लोगोसे बेवहाय थानाय EM GM चिफ डिपुटि चिफ जायानो थाया मानो बिथांमोनाबो माखासे रुलखौ फल' खालामनांगोन दा जोङो थांनाय खेबसेयाव नुनो मोनदों कि जोंहा चिफआ मालाबा मास मोननै मोनथाम गाहाम अफिसावनो फैयानो मालाबा सिलिगुरिनिफ्राय सामलायो मालाबा दिल्लीनिफ्राय सामलायो मालाबा माने बबेबा जायगानिफ्राय सामलायो बेवहाय थाङा दा बिथाङा थाङा जेला माखासे EM GM फ्रा थाङा जेला अब्ला अफिसारफ्राबो बेखौ मोजाङै रेसपन्सिबिलिटिखौ लायाखै दा नंखायनो आङो जोंनि समाव बेखौनो थिग खालामदों कि अफिसारफ्रा रेगुलार 3 days माने साफ्रोमबो अफिसारा सानथाम अफिसाव थि समाव बियो थानांगोन रायजो राजाफोरनि एप्लिकेशन मेम'रेन्डाम गासैखौबो लानांगोन जेंनाफोरखौ सुस्रांनांगोन कुनु मोनसे टेबोलाव माने फाइलआ पेन्डिं जानानै थानो मोननाय नङा डेइलि फाइल डेइलि बिथांमोना पास खालामनांगोन आरो जेसेबां इन्जिनियारिं डिपार्टमेन्ट दङ एबा नन टेक्निकल डिपार्टमेन्टखौबो होनदों आं इन्जिनियारिं मिन्स नन टेक्निकल डिपार्टमेन्ट नन टेक्निकल डिपार्टमेन्ट गासैबो फिल्ड भिजिट खालामनांगोन जोङो बेखौ थिग खालामगोन जोंनि समाव कि एग्रिकालचारनि जि डिपार्टमेन्ट दङ बिनि अफिसार्सफ्रा सानथाम बिथांमोना अफिसाव मोजाङै जिरायनांगोन आरो सानथाम बिथांमोना सप्तायाव फिल्ड भिजिट खालामनांगोन पाब्लिक हेल्थआबो PWD आबो इभेन एडुकेशन डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा बिथांमोना सानथाम अफिसाव जिरायनानै सानथाम बिथांमोना स्कुल कलेज नायगिदिंनांगोन बहा मा जेंना जादों जायाखै दा अब्ला दा बेवहाय बिनि जि लिडार्सफोर बिसोरबो एक्टिभलि खामानि मावनांगोन दा बेनिखायनो दिनै जि सोंलु सोंदों बे गमामायैनो बयबो बेखौ फिल खालामदों कि गोबां अफिसा इनडिसिप्लिन मैला मैथा अफिसफ्रा
कुनु केयार लाया बेबो मोनसे बिराद गिदिर मोनसे दिनैनि कनसार्न दा बेनिखायनो जाय अफिसारफ्रा एबा जाय मावख'गिरिफ्रा बा मावख'आव खामानि मावग्राफ्रा पांचुएल नङा बिथांमोनखौ साजा होनाय जागोन आरो बयखौबो पांचुएल खालामनो थाखाय जि पलिसि लानांगौ बेखौ लानाय जागोन नांगौबा बिथांमोननि फेसिलिटिसखौ बारायना होनाय जागोन नांगौबा बिथांमोननो जि खाबु नांगौ बेखौ होनाय जागोन नाथाय जोंनि ओनसोल जौगानांगौनि थाखाय बिथांमोना डिउटिखौ कमप्लिट टाइमखौ खालामनांगौ आरो दा राइट टाइमाव फैनांगौ बेखौ जोंनि समाव जोङो एनसियर खालामगोन दानिया दङ बर' खौरां कैलास बसुमतारी बिथाङा बर' साननिसिम मोनसे सोंलु दैखांदों आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव दैबानानि जेंनाया गोदान बाथ्रा नङा बिदि होननानै बिटिसि खुंथाया थांनाय 17 बोसोराव दैबानानि जेंनाखौ फोजोबनो मोनसेबो थांखि लानायखौ नुबोआखै जुदिबा इउपिपिएल हान्जाया फैयोब्ला दैबानानि जेंनानि सायाव माबायदि राहा लागोन होननानै प्रमद सारनिसिम सोंलु दैखांदों जोंनियाव 10तासो दैमा दङ जायफ्रानोखि जोबोद खुरखायो संकसनिफ्राय लानानै धनस्रिसिम आरो माखासे फिसा फिसा दै दङ बिसोरबो दैज्लां बोथोराव जोबोद मोनसे गोख्रों महर लानानै बिराद इरुसन खालामो खुरखायो दा बेखौ मेनेजमेन्ट खालामनांगौ आरो वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआ वाटार रिसोर्सआ मोनसे अलरेडि बिटिसिआव ट्रेन्सफार साबजेक्ट बियो मोनसे डिपार्टमेन्ट आरो बेखौ लानानै बेवहाय टेक्निकेला गैयामोन एबार जोङो टेक्निकेलखौ बेवहाय बिनानै लाबोनाय जादों दा बेवहाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामा बेवहाय गोबां स्किम गोबां फान्ड थायो नाथाय जोंनि ओनसोलनिफ्राय एप्रोचखौ थिग मथै जानाय बायदि आं नुवाखै गोबां समावनो खोनायो बबेयाव हा खुरखादों बबेयाव दैमाया बायदों माथावरि बायदों बेखौ ठिकादारफ्रासो नागिर अफिसारफोरखौ बुंनानै स्किमफोरखौ लाङो माने जोंनि डिपार्टमेन्टआ जे बेनि सायाव थोंजोङै भारत सरकार आसाम सरकारजों जे एप्रोच खालामनांगौ बियो जोबोद खम जायो दा आंबो थांनाय समाव गोबां अफिसारफ्रा आंजों रायलायो गोबां मानसिफ्रा आंजों रायलायो आरो बे हिसाबै आं मिथिगौ आरो दैज्लां थांनाय लोगो लोगोनो जेराव जेराव दिनै दैया खुरखादों जेरै बिजनियाव जेराव माने मेला जायो बे बिजनियाव जि मेला खुङो बिथांमोना माबायाव हाग्रामा ब्रिजनि खाथियाव दैजिं फेस्टिभेल खुङो दा बे दैजिं फेस्टिभेलनि थोंजोङै बेवहाय माने बिथांमोना नाव सालायनो मा सालायनो एन्टारटेनमेन्टनि थाखाय दैमाखौ एसे गोथौ खालामबाय थांनानै दैया थोंजोङै माने बिजनि ओनसोलाव हा खुरखानानै गोबां माने रायजो राजाफोरनि सम्पतिखौ नस्थ' खालामदों दा बेखौ थाबैनो बेखौ माने माथावरि होनानै लाखिनो बल्डार पिचिं होनानै लाखिनो थाखाय बिथांमोना जेबो खामानि मावैनि थाखाय देग्लाय बोसोरावबो बिराद खहा जादों दा बेखौनो जोङो सानदों जे जोंनि सरकार फैयोबा बे जिखिनि 10-12सो दै दङ बे दैखौ भुटान हाजोनिफ्राय एबा अरुणाचल हाजोनिफ्राय जोंनि बिटिआरनि सीमा बारजासे मोननैबो साइडआव दैनि मोननैबो साइडआव माथावरि आरो बल्डार पिचिं एबा जिअ' बेग पिचिं होनानै दा जायफोर साइन्टिफिक आरो खोब भायेबल बेजों मेनेज खालामनानै बे दैखिनिखौ बारहोनाय जागोन आरो जेराव जेराव नांगौ बेफोरखौ एग्रिबान इरिगेसन सिस्टेमफोरखौ खालामनानै बे दैफोरखौ मेनेज खालामनो थाखाय जोंनि समाव जोङो नाजागोन दानिया दं बड'लेण्ड राइजिं बड'लेण्डनि गेजेरजों डक्टर इस्माइल हुसैन एसिस्टेन्ट प्रफेसर डिपार्टमेन्ट अफ बर' गुवाहाटी इउनिभार्सिटि बिथाङा सोंहरदों नोंथाङा सायख'थियाव देरहायोब्ला बिटिआर हालामनि सिङाव थानाय बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिखौ लाखिनानै माबादि खामानि मावगोन बेनि सोमोन्दै नोंथांनि बुंथिया माबादि इस्माइल हुसैन प्रफेसर इस्माइल हुसैन बिथांनिसिम आं साबायखर बावो बिथांनि सोंलुआ बयनिख्रुइ गोनांसिन सोंलु आरो जोंनि इउपिपिएल हान्जानिबो बियो मोनसे कोर एजेन्डा जोंनि ओनसोलाव थांनाय 40 बोसोराव गोबां दाङाबाजि जालांबाय बर'फोरजों मुस्लिमफोरजों बर'फोरजों आदिबासिफोरजों आरो बे दाङाबाजि जानाया जोंनि हारिफोरनि गेजेराव खौसेथि अनलायनायखौ गैया खालामदों आरो जोंनि जौगानायावबो बियो हेंथा होदों दा बेनिखायनो जोङो इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोनो रिकनसिलिएशन जि मुभमेन्ट बेखौ जोङो स्टार्ट खालामगोन जोंनि हारिफोरनि गेजेराव जायनि गेजेराव जोंहा सोमोन्दोआ गाज्रि जादों बे मोजां सोमोन्दो दाफिननो थाखाय गभर्नमेन्टनि जि रल बे हारिफोरखौ माने फिन गोरोबफिन होनायनि जि रल बे रलखौ जोङो लागोन आरो बे हारिफोरनि जि जेंनाफोर दिनै सोरबाया न' सावजादों सोरबाया बायदिसिना सम्पति लुट जादों सोरहाबा मानसि थैदों
बै न'खरफोरखौ मोनफ्रोमबो न'खरखौ जोङो अनसुंथाइ होनानै बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनानै बिथांमोननि फोथायनायखौ लाबोफिननानै जोङो मोनसे मोजां समाज दानो नाजागोन आरो बे जेंनाफोरखौ जेब्ला सुस्रांगोन मानसिखौथ' मोनफिननाय नंला खहा जानायखौथ' मोनफिनला नाथाय बिथांमोननि गोसोआव एसेबाबो सान्ति फैगोन आरो बिथांमोननो जोङो अननाय होनांगोन गोबां बिथांमोना दिनै अननाय एबा बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय राव होग्रा मानसिफोरखौ लामा नायनानै थायो आरो थांनाय 19 बोसोराव बिपिएफआ मोजां मोनसे खाबु मोनदोंमोन जोंहा आदिबासि बर'नि गेजेराव मोजां सोमोन्दो दानो मोजां मोनसे खाबु मोनदोंमोन माइनरिटि मुसलमानफोरनि आरो बर'फोरनि गेजेराव मोजां सोमोन्दो दानो राजबंशीजों बर'जों मोजां सोमोन्दो दानो बेफोरखौ बिथांमोना जेबो इनिशिएटिभ लायाखिसै नाथाय जोंनि समाव जोङो माखासे प्रग्राम जोङो थिक खालामगोन कालचारेल एक्सचेन्ज प्रग्राम स्पोर्ट्स प्रग्राम युथ एक्सचेन्ज प्रग्राम जोंनि फार्मार एन्ड वमेन्सफोरनि प्रग्राम गासैनिबो जोङो मोनसे मिक्स खालामनानै माखासे रिकनसिलिएशन मुभमेन्टखौ जों स्टार्ट खालामगोन आरो बिथांमोननि हारिनि माखासे रीति नीति आसार खान्थि एबा बिथांमोननि फोरबोफ्राव जों बाहागो लानांगोन जोंनि फोरबोफ्रावबो बिथांमोनखौ बाहागो लाहोनांगोन दा माखासे हाबाफारिफोरखौ ज' मावनानै एबा बे खाबुफोरखौ होनानै जोंनि जि गोमालांनाय जि सोमोन्दो बेखौ जोङो रिगेइन खालामनांगोन जों दाफिननांगोन आंहा फोथायनाय दङ बे हारिफ्रा जिहेतु अननायनि आरो बिथांमोनखौ मान होनायनि मोनसे आंखालखौ नुदों बिथांमोना इनसिक्युर फिल खालामदों बे सिकिउरिटिखौ प्रोभाइड खालामनानै बिथांमोनखौ अननाय आरो मान होनायनि गेजेरजों मोजां मोनसे थासारि होनो हागोन दाफिननो हागोन होननानै आं फोथायो आसाम फकास सान्ताली আমার সেকেন্ড কুৱেশ্যন ৰাখিছিলে মেৰিজ বিষয়ে বিটিআৰৰ চুক্তিমতে উল্লেখ আছে বিটিআৰৰ ভিতৰত মানে বড় যুৱক যুৱতীসকলৰ কাৰণে 5,000 চৰকাৰী চাকৰি কিন্তু আদিবাসী তথা সাঁওতালী জনগোষ্ঠীসমূহৰ যুৱক যুৱতীসকলৰ কাৰণে একো নাই থ্যাংক ইউ মানে এই বিটিআৰ যিটো একৰ্ড এই একৰ্ডটোত যিটো এমপ্লয়মেণ্ট কথা লিখা আছে এই এমপ্লয়মেণ্টটো ফৰ দোজ পিপল হু ফট ফৰ দেয়াৰ ৰাইটছ মানে কিছুমান ইউথছ আছে যিসকলে নেকি মুভমেণ্টৰ লগত জড়িত আছিলে আৰু ইহঁতৰ মানে কি ইহঁতৰ সময় ইহঁতৰ বয়স এইখিনি মানে গুচি গ'ল তো ইহঁতসকলক অলপ স্পেচিয়েল কনচিডাৰেশ্যনত মানে অলপ কিবা এটা গভৰ্ণমেণ্টে স্কোপ দিব পাৰে নেকি এই কথাটো ইয়াত লিখা আছে বাট ইন জেনেৰেল বিটিআৰত যিবিলাক চাকৰি বাকৰি ওলাব এই চাকৰিবিলাকে ডেট উইল নট ৰিজাৰ্ভ ফৰ দিছ পিপল সেইটো মানে ইহঁতৰ কাৰণে নহয় গতিকে বিটিআৰত যিমান চাকৰি বাকৰি ওলাব সেইটো সান্থালী আদিবাসী মাইনৰিটি বঙালী যিমানে আছে বড়ো অসমীয়া সবেই এইটো পাব ইয়াত কোনো সন্দেহ নাই খালি এই একৰ্ডত যিটো ইমপ্লিমেণ্টেশ্যন কৰিছে ইট ইজ ফৰ দোজ পিপল হু ফট ফৰ লং টাইম যোনে নেকি ফাইট কৰিছিলে আৰু যাৰ নেকি এতিয়া চাকৰি কৰাৰ মানে কিছুমানৰ টাইম পাৰ হৈ গ'ল কিছুমানে মানে তেনেকুৱা স্কোপ নাই সেই সকলক মানে এটা স্পেচিয়েল এটা স্কোপ দিয়াৰ কাৰণে সেইটো ৰখা হৈছে बड'लेण्ड टक्स बड'लेण्ड टक्सआव नैथि सोंथियाव थाखो सोलिबाय सार बहाय मा सारनिसिम सोंहरदों सार नोंथाङा बुंदोंमोन बे खेबाव थामथि गोरोबथा जायोब्ला आलादा रायजोनि गाहायाव जानाय नङा नाथाय दायो नोंथाङा आलादा रायजोनि गाहायाव बिटिआर एकर्डखौ सागान होनानै फैखो जेराव बे एकर्डआ एनडिपि जोंनो जायोमोन महामहिम बिथांनिसिम बे सोंलुनि थाखाय साबायखर नैबे एकर्डआव जोङो साइन होदों माने गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बेवहाय आन्डारग्राउन्डजों हारसिंनो एकर्ड खालामनो नागिराखै एकर्डखौ इनक्लुसिभ एबा बयखौबो लानानै खालामनो नागिरदों आरो नैबे समाव जोंनि थाखाय बयनोबो साननो गोनां जादों कि भारत सरकारा जिखिनि आन्डारग्राउन्डफोर दङ नर्थ इस्टआव बे आन्डारग्राउन्डफोरजों भारत सरकारा थोंजोङै एकर्डफोरखौ खालामाखै डिले खालामबाय थादों जेरै एनएसियान जों मिथिनायाव 25 इयार्सनि बारा जाबाय एनएसियानजों सिजफायार जानाया आरो बे दाबो एनएसियानजों कुनु एकर्ड जायाखै आल्फाजोंबो 12 इयार्स जाबाय एकर्ड जायाखै आरो गुबुन गुबुन हान्जाफोर दङ मणिपुराव 29 आन्डारग्राउन्ड ग्रुप्स दङ सिजफायार बिसोरजों एकर्ड जायाखै
दा बेबायदि गोबां ग्रुप्सफोर दङ सिजफायार जादों सिजफायार जायाखै आरो बिसोरजों एकर्ड खालामाखै आरो जोंहाबो नै समाव गोनां जाबाय कि एनडिपिआ प्राय 12-13 इयार्स बारबायमोन सिजफायार खालामनाया आरो बियो जोंनि हारिनि थाखाय जोबोद मोनसे गिदिर जेंना मानोना थाउजेन्ड्स अफ इयुथ्सफोरा दिनै डिजिग्नेटेड केम्पआव दङ हाग्रायाव दङ बायदिसिना अबस्थायाव दङ दा बे जेंनाखौ फोजोबागौमानि दिनै जोंनि मानसिफ्रा आर्मि पुलिसजों हमजाबाय थागोन बुजाबाय थागोन सोरबा गावथारजाबाय थागोन आरो जोङो मोनसे स्टेबल मोनसे एनभायरनमेन्टखौ मोननाय नङा जेरावनोखि जोंनि एजुकेशन इकनमिक जेराव गासैबो मोजाङै खामानि मावनो हानाय मोनसे एनभायरनमेन्टखौ जों मोननाय नङा बेराफारसेथिं जोंनो पलिटिकेल राइट नांगौ दा बे पलिटिकेल राइट नांगौ होननानैनो जोङो 1967 आव पिटिसि जोनोम जानायनिफ्राय जोङो सोमावसारगासिनो दङ दा 50 बोसोर जोङो बारबाय दा नैबे समाव भारत सरकारनि जि पलिसि कि आलादा रायजो बानायनाय गोदान गोदान रायजो दानाय बै पलिसिसफोराव जोंनि जि अबस्था जोंनि जि माने स्टेटास बा जोंनि जि माने अबस्था बेयो थिग मोजां रोखोमै नङा जोंनि सुबुं अनजिमाखौ लानानै बिथांमोना बुङो कि नोंथांमोना सुबुं अनजिमाया जोबोद खम अब्ला नोंथांमोना मानो बोरैहाय मोननो मा मोननो बेबायदि गोबां सोंलुफ्रा दङ बेवहाय दा बेफोरखौ जों जेला सोमावसारो गभर्नमेन्टजों रायलायो बेवहाय आर्गुमेन्ट जानाय समाव गोबां सोंलुनि मोगा मोगि जायो आरो बेफोरखौ जोङो काउन्टार खालामो दा नैबे समाव दिनैनि समनि थाखाय जेरै 1993 आव बिएससि गोरोबथाया बियो 6 सिडुल नङामोन बियो थेवबो बै समनि थाखाय मोनसे गोनां होनना खालामदोंमोन 2003 आव बिटिसि एकर्डआ बियो आलादा रायजो नङामोन नाथाय बेखौ बै समनि मोनसे कम्पालसनाव खालामदोंमोन दा नैबे समावबो बिटिआर गोरोबथाया मोनसे समनि आह्वान समनि खावलायनाय आरो एनडिपिआ मोनसे समाव जेला हारसिंमोन मोनसेल' हान्जामोन जोबोद पावारफुलमोन नाथाय बे गावस्राना मोननै जाबाय बिनि उनाव गावस्राना मोनथाम जाबाय आरोबाव बेखौ गावस्रा होबावनानै मोनब्रै खालामबाय स' एन्टायार मुभमेन्टखौनो सोरबा एजेन्सिया स्मेश खालामनायनि फोजोबनायनि बेवहाय मोनसे षड़यन्त्र दङमोन दा बेबायदि बुब्लियाव जे भारत सरकारा एबसुखौबो बुंबाय कि नोंसोरबो थानांगोन अब्लासो एकर्डखौ जों खालामनो हागोन नैबे मोनसे एकर्डखौ खालामनाया हारिनि थाखाय गोनांथार मानोना जों आरोबाव दिले जोङो नेनोबा ओरैनो एबसु हिसाबैथ' नेनो हायो बा रायजो राजाया डेम'क्रेटिक मुभमेन्टखौ गोलाव खालामनो हायो नाथाय मुभमेन्ट खालामनायनि आन्दोआव थानाय जि जोंनि थांखि बियो मा हारि जौगानाय हारि रैखाथि हारिनि सोरगिदिं जौगानाय आरो बेखौनो नोजोर बोनानै नैबे समाव जिहेतु मोनसे कम्पालसन फैबाय बे एकर्डखौ खालामनाय जादों बेयाव आंनि हारसिं होननायनि जेबो खोथा गैया रायजो राजाजोंसो आं होननायथ' जेबो गैया ओंखायनो रायजो राजा आरो जोंनि हारिनि आफादफोरनि गोनांथिखौ नायनानै बयनिबो गोनांथिखौ बुजिनानै एकर्डखौ खालामबाय आरो आं बै समाव आंनि खाफालनि मोजांनो होन बा गाज्रियानो होन आंबो एबसुनि आफादगिरि हिसाबै बेवहाय सागान होनो मोनबाय दा बे सागान होनाया आंनि मोनसे खाफालनि बाथ्रा बियो मोनसे हिस्ट्रिक मोनसे एकर्ड बर' हारिनि स' बिनिखायनो आङो हारिनि थाखायनो बेवहाय सागान होदों आरो बे सागान होखांनायनि उनाव जि एकर्डखौ मोनबाय बेखौ 100% इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय आङो खामानि मावगोन दानिया दं बड'लेण्ड बुब्लि कामाख्या मोसाहारि बिथाङा सोंदों बिटिआर सुक्तियानो फाइनाल एन्ड कम्प्रेहेन्सिभ जाबायब्ला इयुनाव जुदि सुक्तिनि गासिबो दफाफोरा आसाम भारत सरकारजों मावफुंना होजाजोबाब्ला दफाफोरखौ मोगथाङाव महर होफिननो मा राहा लागोन सरकारनि थाखाय मोनफ्रोमबो गोरोबथायानो फाइनाल गोरोबथा नाथाय बे जेंनाखौ बे गोरोबथाया बेसेबां सुफुंगोन बेजोंसो इयुनाव माने जायो दा बेखौ बिथांमोना बेबायदिनो लिरो दा जियानो जा जोंनि थाखाय जों लुबैदों कि जोंनि हारिनि जेंनाया जोबनांगौ आरो बेवहाय जिफोर दफाफ्रा दायो सुफुंजानांगौ बेखौ गभर्नमेन्टनि मोनसे कमिटमेन्ट हिसाबै सुफुंनो थाखाय जों नारसिनगासिनो दङ जोङो जिरायनानै थायाखै एकर्ड खालामखांनायनि उनाव कर'ना भाइरास फैबाय कर'ना भाइरासनि समावबो जों थांनानै भारत सरकारनि अफिसारफोरखौ लोगो हमदों हम मिनिस्टारखौ लोगो हमदों आसामनि चिफ मिनिस्टार आसामनि अफिसारफोरखौ खनले खनले लोगो हमदों आरो बे हिसाबैनो जोंहा मोननै मोनथामसो क्ल'ज अलरेडि इमप्लिमेन्ट जाबाय आरो बाकिखिनि क्ल'जआ इलेक्शन कड अफ कन्डाक्टजोंबो एसे रिलेटेड एबा जोंनि जायगायाव इलेक्शननि मोनसे थासारि फैगासिनो दङ बेजोंबो एसे सोमोन्दो लानानै गभर्नमेन्टआ इमप्लिमेन्ट खालामथ'वाखै आंहा फोथायनाय दङ बियो फुल्लि इमप्लिमेन्ट जागोन आरो इमप्लिमेन्ट जायाबा
जों जायफोर गोरोबथा खालामनायाव सागान होग्रा आरो जोंनि रायजो राजा जोङो बेखौ जोंनि लामाखौ जों लागोन आरो जों बेखौ नारसिगोन आरो दिनैनि समाव आङो नुनानै बेखौनो फोथायो काश्मीरखौ मोनसे गभर्नमेन्टआ जि इउनियन टेरिटरि बानायनायनि जि पलिसि बेयो मोनसे गोब्राब डिसिसन बेखौ इमप्लिमेन्ट खालामबाय आरो जोंनि एकर्डआव जिहेतु हम मिनिस्टारा गावनो प्रेजेन्ट दङमोन आरो बे एकर्डनि सेलिब्रेसनाव प्राइम मिनिस्टारा गावनो फैदों दा बे हिसाबै आं सानो बेखौ इमप्लिमेन्ट जागोन आरो बेखौ इमप्लिमेन्ट जेरैखि जाया खालामनो थाखाय जों गोख्रोङै खामानि मावगोन। दानिया दं बिटिआर निउज। साननैसो सानसुमा गयारि बिथाङा नैथि सोंथि खालामबावदों। सोंथियानो जादों बिटिआरनि सुबुंफोरा आबाद मावनानैनो सोलिग्रा एबा आबादजोंनो जिउ खुंग्रा नाथाय अब्लाबो आबाद मावनायनि जेबो आदब रोंगौथि बारा गैया बेनि सायाव सारा माबायदि रोंगौथि गोनां डेभेलप खालामनो सानो आरो जोंनि आबादारिफोरनि थाखाय सरकारनिफ्राय माबायदि मदद होनो हागोन होनना सानो एबा सरकाराव फैयोब्ला माबायदि मदद होगोन आबादारिफोरनि थाखाय आबादखौ बिथा खालामना सरकारा बायदि लनफोर होयो बेफोर लनखौ थार आबादारिफोरा मोनानो बिनि सायाव सारा मा बेबस्था लानो सानो आरो माबोरै थार आबादारिफोरनो लन बायदि सरकारि अनसुंथाइफोरखौ होनो हागोन होनना सानो? जोबोद मोनसे मोजां सोंलु सोंदों बियो नंगौ बियो जोंनि आबादारिफ्रा जेरैबायदि साइन्टिफिक एबा बैज्ञानिक पद्धतिजों आबाद मावनांगौ बेनि थाखाय गोबाङानो ट्रेन नङा जोंनि मेक्सिमाम आबादारियानो ट्रेडिशनेल आबाद मावग्रा बेनिखायनो दिनैनि समाव जोंनि गोबां मानसिफ्रानो गोसोखौ गोजोननाय गैयै बायदि नुयो दा बेनिखायनो बे जि सोंलुखौ सोंदों बिनि फिननायखौ आं ओरैबायदि होनो नागिरो कि जोंनि आबादारिफोरखौ दिनैनि समाव मा आबाद मावोब्ला जोंनि मार्केटआव जोंहा डिमान्ड दङ बेखौ नायनानै जों आबादारिफोरखौ ट्रेन खालामगोन फार्स्ट ट्रेनखौ खालामथारनांगोन बिनि उनाव बिथांमोननो जोङो गभर्नमेन्टनिफ्रायनो बै आबादखौ मावनो थाखाय जिखिनि आगजुफोरखौ नांगौ जिखिनि जों बिथांमोननो जिखिनि मेसिनारिसफोरखौ नांगौ बेखौ जों प्रभाइड होनो नाजागोन जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जों होगोन आरो बेजों लोगोसे जेला बिथांमोना आबादखौ मावगोन अब्ला बे आबादखौ मावनायाव फुल्लि सापर्ट होनो थाखाय जोंनि जि एग्रिकालचार डिपार्टमेन्ट दङ बेखौ जोङो बिथांमोनखौबो जोङो मटिभेट खालामगोन बिथांमोनखौबो जोङो अर्डार होगोन एक्टिभ खालामगोन कि बिथांमोना आगोल जेरैबायदि एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ बेगर राननानै मायबा बायदिसिना मुलि राननानै फैसा जाबाय बेबायदि कालचारनिफ्राय बिसोरखौ बोखारना लाबोनानै फुल्लि बिथांमोना आबाद थिलियाव जाहाथे खामानि मावो प्रडाक्शनाव गोसो होयो बिनि थाखाय जोङो बिसोरखौ मटिभेट खालामगोन आरो बिसोरखौ जोङो ट्रेन खालामगोन आरो बिसोरखौ जोङो खामानियाव बाध्य खालामगोन जि अफिसारफोरखौ आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव माखासे केबिके दङ कृषि बिगियान केन्द्र बिसोरखौबो जोङो बाहायनो हायो आरो गुबुन गुबुन एजेन्सिसफ्रा दायो माने मा खालामो आबाद मावनो थाखाय लन होयो आरो बायबेक एग्रिमेन्ट खालामो दा बै एजेन्सिसफोरखौबो जोङो बेवहाय लानानै फैगोन आरो बिथांमोनजों रायज्लायनानै जोंनि आबादारिफ्रा जोंनि ओनसोलाव मा आबाद मावनो हायो बै आबादफोरखौ मावनायजों लोगोसे बायबेक एग्रिमेन्ट जेरैबायदि हालदैया बिराद माने मार्केट दङ बेखौ जोंनि ओनसोलाव साहा ओनसोलाव चिरां क'क्राझार बाक्सा उदालगुरि साहा ओनसोलाव गोबां ओनसोलाव जोङो हाइजें गायनो हायो जोङो हालदै गायनो हायो बेबायदिनो जोङो मेडिसिनेल प्लान्टफोरखौ जोङो बेवहाय गायनो हायो दा बै मा आबादा जोंनि दुब्लियाव जायो जोंनि फोथाराव जायो फार्स्ट बेखौ दासिमबो आइडेन्टिफाइ खालामनाय जायाखै ट्रेडिशनेलि जों औवा गायदों ट्रेडिशनेलि जोङो गय गायदों ट्रेडिशनेलि जोङो नालेंखर गायदों आरो बेखिनिखौल' जों गायनानै सोलिबाय थादों बिनि अनगायै जोंनि हायावबो कफि हयथ' जागोन जोंनि हायावबो मोजां दायो ड्रेगन फ्रुइट जोङो खालामदों जोंनि आबादारिफ्रा गुबुन दा भेनिला आबाद जोंनि ओनसोलाव फैदों स्ट्रबेरि जोंनियाव फैदों गोबां बेयाव दाम मोनो दायो एक्जटिक भेजिटेबल फैदों दा बेफोरखौ जोंनि ओनसोलावबो जोङो इन्ट्रडिउस खालामगोन आरो दायो जोङो गोदोनि बायदि जानोल' मावालासिनो जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जोङो केस बुथुमनो हायो बोरैहाय फैसा खामायनो हायो बिनि थाखाय डाइरेक्ट फार्मारफोरजों जों कानेक्सन खालामनानै खामानि मावगोन आरो मोनसे जेखौ गिदों कि नांगौ आबादारिफोरा जोलैफोरखौ मोना आंबो नुनो मोनदों सोरबा आलु आबाद मावग्राया आलु जोलैखौ मोना सोरबायासो फानना जायो बेसर मावग्राया बेसर जोलैखौ मोना सोरबायासो फाननानै जायो ना फिसिग्राया बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय साप्लाय होनाय नानि आदारखौ मोना
नानि आदारनि साप्लाइनि अर्डारा 3 कोटी जायोबा 3 लाखनि साप्लाइ होनानै बाकी फैसाखौ जायो बेखौ जोङो तथ्य पार्टिफोरखौ जोङो बिनि रेकर्डफोरखौ जों मोनजोबदों दा नंखायनो नैबे समाव जोंनि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगोनो जों डाइरेक्ट फार्मारजों कानेक्शन खालामनाय मेकानिजमखौ बानायगोन आरो दा जि गभर्नमेन्ट अफ इन्डियानि पलिसि एफपिअ आरो एफपिसि बेखौ जों प्रमोट खालामगोन जाहाथे मोनसे क्लास्टाराव थाउजेन्ड्स अफ फार्मारा ज' जानानै मोनसे आबादखौ मावनो हायो आरो बिसोरो अब्ला मार्केट लिंकेजखौबो बिराद मोजाङै खालामनानै लानो हागोन दा नंखायनो बेखौ रावबो गिनो नाङा जोङो बेखौ एनसियर खालामगोन कि जोंनि समाव नैबे समाव जे राइट पार्सना राइट माने गावनि जि राइट बिनि जि मोनथाय बेखौ मोनगोन बेवहाय खुनु उल्थां फाल्थां जानाय नङा आरो बेखौ जोङो गावनि प्रेजेन्सआवनो जोङो बेखौ एनसियर खालामगोन सान्ताली निउज मैं दुटा नाम करते हैं तो বিচাৰিছো গতিকে একদম শর্ট কৰিছে দুটা আছে চাৰ যদি দিছো সঞ্জয় কৰি ইয়াত কমেন্ট কৰিছে ইউপিপি চৰকাৰ আহিলে সাঁওতাল জনগোষ্ঠীৰ সাংস্কৃতিক দিশত সুৰক্ষা আৰু উন্নতিৰ বাবে কি পদক্ষেপ গ্ৰহণ কৰিব তৃতীয়তে ৰবেন মুৰ্মুই কৈছে যে সাঁওতাল জনগোষ্ঠীৰ অধিকাংশই বনত মানে জংঘলত বাস কৰে গতিকে তেওঁলোকৰ ভূমি পৰ্টাৰ লগতে যিবোৰ খাস মাটিত আছে তেওঁলোকৰ ভূমি পৰ্টা ইউপিপি চৰকাৰ অহাৰ পিছত প্ৰদান কৰাৰ ক্ষেত্ৰত কিমান সফল হ'ব বা কিমান ৰূপায়ণ হ'ব आदिवासी সকলৰ যিটো কালচাৰেল ডেভেলপমেণ্ট সংস্কৃতি ডেভেলপমেণ্ট সেইটো অকল আদিবাসী নহয় আমাৰ অঞ্চলত 19 বিভিন্ন কমিউনিটিজ আছে সেই 19 যিটো কমিউনিটি আছে যাৰ যাৰ খুকিয়া কালচাৰ আছে এই প্ৰত্যেকটো কালচাৰটো প্ৰিজাৰ্ভ আৰু প্ৰটেক্ট কৰাৰ কাৰণে আমি কাম কৰিম এই প্ৰত্যেকটো কালচাৰটো ডেভেলপ কৰাৰ কাৰণে কাম কৰিম গতিকে আমাৰ সান্থালী কালচাৰৰ কাৰণে যিবিলাক আজি ৰিচাৰ্চৰ প্ৰয়োজন হয় এই ৰিচাৰ্চত আমি সাপোৰ্ট কৰিম সান্থালী কালচাৰৰ শোকেছৰ কাৰণে বিভিন্ন প্ৰগ্ৰাম ল'ব লাগে দিল্লী মুম্বাই সেইবিলাকত আমি ফুল্লি সাপোৰ্ট কৰিম আৰু আমাৰ অঞ্চলত সান্থালী কালচাৰটো জীয়াই ৰখাৰ কাৰণে যিবিলাক ইনষ্টিটিউচন লাগে সেই ইনষ্টিটিউচনবিলাক ইষ্টাব্লিছ কৰাত আমি ফুল্লি সহায় কৰিম আৰু ইয়াৰ লগে লগে যিটো সেকেন্ড প্ৰশ্ন কৰিছে কি আদিবাসী যিটো পাট্টা এইটো ফৰেষ্ট ডুৱেলাৰ্ছ এক্ট আছে 2006 যেটো আছে কি STs and other traditional forest dwellers সেই মতে এই ৰাইটটো পাই যাব সেকেন্ড যেটো আজি খাস মাটিত আছে বা তেনেকুৱা অৱস্থাত আজি মানুহবিলাকে বসবাস কৰি আছে তাত এটা আমি নতুন এটা ল্যান্ড ল বনাম নতুন ভূমি নীতি বনাম আৰু এই ভূমি নীতি আধাৰতে যি সকলৰ মাটি পট্টা হোৱা নাই ইহঁতক পাট্টা দিম যি সকলে ল্যান্ডলেস তেখেত সকলক বিভিন্ন অঞ্চলত নিপ্লাই ল্যান্ড দিপ্লাই ইটো যি কমিউনিটিয়ে নহওক কিয় তেখেত সকলক আমি তাত ইষ্টাব্লিছ কৰাৰ কাৰণে ডিহেবলেট কৰাৰ কাৰণে ব্যৱস্থা ল'ম দানিয়া বড়োলেণ্ড থান্দাই बड'लेण्ड थान्दैनिफ्राय सोंलु दङ सानैसिम जायख्लं बर' बिथाङा जोंनि पर्टेलनि गेजेरजों सानैसिम सोंथि दैखांदों माने बिथाङा बाहेरायाव खामानि मावो दा बिथाङा बाहेरायाव खामानि मावनायनि 17 बोसोर जाबाय दा बिथाङा मोनोब्ला जायगायावनो खामानि मावफैसिगौ बिटिआर हालामाव दा नोंथाङा बेनि सायाव माबाफोर पलिसि लादों नामा बिथाङा सोंहरदों लोगोसे आं बेजों दाजाबफानो सानदों बे समाव बिटिआरनि बायजोआव थानाय मानसिफ्रा बा बर'फ्रा जोंनि बेवहाय बिटिआरनि गेजेरजों माबायदि सुबिदा साखरि बाखरि बा मा रोखोमनि सुबिदा लानो हागोन बेखौ एसे फोरमायदों नामा सार बिटिआरनि बाहेरनि थाखाय बड'फानि मुङाव जोंनि राव थुनलाइ हारिमु रैखाथि आरो जौगाहोनो थाखाय जोङो मोनसे फसंथान मोननो हादों आरो बे फसंथाननि गेजेरजोंनो जोंनि जेंनाफोरखौ जोङो सुस्रांनो हागोन बेजों लोगोसे बिसेसकै जितु एमप्लयमेन्टनि खोथा बुंदों दा बेवहाय आङो बेखौनो बुंनो सानो जोंहा बाहेराव जानो हागौ 25,000सो सुबुङा दङ हाइस बेंगलरावनो बर' मानसिफ्रा दंहैयो खामानि मावनानै दा बे जेला जोङो सरकार सामलायगोन अब्ला जोङो केटेगरिकेलि जोङो एमप्लयमेन्ट पलिसिखौ जों लागोन जायफोरा माने खम फरायनानै ड्रप आउट जानाय बिसिनि थाखाय बिसिनि केटेगरियाव मा सार्भिसेस बिथांमोना मा खामानि बिथांमोना मावनो हायो बेखौ जोङो थिक खालामगोन जायफोरा आन्डार ग्रेजुएट बिसिनि थाखाय जुदा जोङो पलिसिखौ जोङो लागोन आरो जायफोरा माने पोस्ट ग्रेजुएट बा हायर एजुकेशन लानाय टेक्निकल एजुकेशन लानाय मैनेजमेंट एजुकेशन लानाय बिथांमोननि थाखाय जि प्लेसमेन्ट एबा जबनि बाथ्रा बेखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जोङो इन्डियानि
जेराव जेराव जबफोरा ओंखारो एबा वर्ल्डआव ओंखारो बेखौ नायनानै जों गभर्नमेन्टनिफ्रायनो जोङो बेखौ मेनेजमेन्ट खालामनो नाजागोन आरो बेवहाय बिसेसकै जोंनि ससियेल वेलफेयार जि डिपार्टमेन्ट दङ बेखौ गभर्नमेन्टआ गारनानै दोनसोयो आरो जोङो ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टखौ जों बांसिन एक्टिभ खालामनानै जोङो बै जेंनाफोरखौ फोजोबनो नाजागोन आरो बिटिआरआव जायफोर फैफिननो लुबैदों बिथांमोनखौ जोङो लाबोफिननानै जोंनि जायगायावनो बिथांमोना गावसोरनि मान सन्मान लानानै डिगनिटिखौ लानानै मावनानै जानो हानाय माखासे राहा लामाफोरखौ होगोन नाथाय चइसआ बिथांमोननि जागोन कि बिथांमोना मा मावगोन जायफोर बिजनेस खालामनो ओंखारो बिथांमोनखौ जों बिजनेसनि थाखाय ट्रेन खालामगोन जायफ्रानोखि आबाद मावनो ओंखारो बिथांमोनखौ आबाद मावनायनि बेबस्था खालामगोन जाय जि मावनो गोसो बिथांमोननि मोनसे सार्भे खालामनानै बिथांमोनखौ जोङो गुबुन गुबुन सार्भिसफ्राव एबा गुबुन गुबुन खामानियाव एंगेज खालामनायनि थाखाय जोङो पलिसिखौ लागोन Second round বা last round or last question धनश्री राधा धनश्री राधानि गेजेरजों सानैसिम मोनसे सोंलु सोंहरदों बिथाङा मनोज रेग्मी बिथाङा सोंहरदों इउपिपिएल যদি চৰকাৰ গঠন কৰে তেনেহলে কিমান দিনৰ ভিতৰত টেট শিক্ষা ভিত্তিক শিক্ষকসকলক নিয়মীয়া কৰিব ঠিক दङ बे टेटनि सायाव सोंदों दा जिखिनि टेट চাকৰি পাইছে যাৰ চাকৰি ৰেগুলাৰ হোৱা নাই সেইটো আমি খুব কম সময়ৰ ভিতৰতে ৰেগুলাৰ কৰাৰ ব্যৱস্থা ল'ম আৰু যিবিলাক বাহিৰত আছে এতিয়া আমাৰ জায়গাত বহুত ভেকেন্ট পোষ্ট আছে যিবিলাক বাহিৰত আছে সেই সকলক আমাৰ বিটিআৰত আনাৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা ল'ম আৰু নতুনকৈ টেট পাতি পেলাই আমাৰ কোৱালিটি টিচাৰ যাতে এপইণ্টমেণ্ট কৰিব পাৰোঁ আৰু এডুকেশ্যনটো এটা কোৱালিটি এডুকেশ্যন আমি আনিব পাৰোঁ ইয়াৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা ল'ম যিটো এমপ্লয়মেণ্ট যিটো আছে সেইটো অসম চৰকাৰৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰি আছে কিন্তু আমি বিচাৰিছোঁ কি অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰে মিলি আমাৰ বিটিআৰ চুক্তি হ'ল বিটিআৰ চুক্তিত ইয়াত লিখা আছে কি সকলো ভেঞ্চাৰ স্কুল প্ৰভিন্সিয়েলাইজ হ'ব লাগিব আৰু আমি ঠিক কৰিছোঁ কি কেজি টু পিজি আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাক গুণগত শিক্ষা পাব লাগিব গুণগত যদি শিক্ষা পাব লাগে আমাৰ ভাল টিচাৰ এপইণ্টমেণ্ট হ'ব লাগিব আৰু সেই গোটেই সমস্যাটো সমাধান কৰাৰ কাৰণে আমি চিন্তা চৰ্চা কৰিছোঁ আৰু টেটৰ যিখিনি সমস্যা উইদিন শ্বৰ্ট টাইম আমি সেইটো ৰিজল্ভ কৰিম আৰু ইয়াৰ কাৰণে টেট যিসকলে পাছ কৰি আছে তেখেতসকলে বেছি চিন্তা কৰিব নালাগে ইউপিপিএল গভৰ্ণমেণ্ট অহাৰ লগে লগে এডুকেশ্যন ৰিলেটেড যিখিনি প্ৰব্লেম আমি সলভ কৰাৰ কাৰণে খুব প্ৰায়ৰিটিত হাৰ্ড ৱৰ্ক কৰিম থ্যাংক ইউ স্যার